नागिरो नागिरो गोसोआ नोंखौल' लुबैयो लुबैयो बिखाया नोंखौल' अननो सानो गोरबोआ नोंखौल' हास्थायो बिखाया नोंखौल' अननो सानो गोरबोआ नोंखौल' हास्थायो गोदोलांबाय आं नोंनि हायनायाव 10 फुट 20 फुट अननायनि फलन्थ बारिया 30 फुट 40 फुट अननायनि मेहेरबारिया माबोरै मिथिस्लाबै गब्र'लांखो आंनि गोसोआ नोंनि अननायनि गोथार लाहारा नागिरो नागिरो गोसोआ नोंखौल' लुबैयो लुबैयो बिखाया नोंखौल' अननो सानो गोरबोआ नोंखौल' हास्थायो बिखाया नोंखौल' अननो सानो गोरबोआ नोंखौल' हास्थायो फुट 40 फुट अननायनि बेहेरबारिया दाहा गासैबो जायखारलाङो गोजाना गोरबोआव बेरखाङो थांना थानायनि राहा नागिरो नागिरो गोसोआ नोंखौल' लुबैयो लुबैयो बिखाया नोंखौल' अननो सानो गोरबोआ नोंखौल' हास्थायो बिखाया नोंखौल' अननो सानो गोरबोआ नोंखौल' हास्थायो फुट 40 फुट अननायनि बेहेरबारिया बाबु बाबु हामान दाबो सिखारा थै माथो डिस्टार्ब मालाय उन्दुनायफ्राव सिखारद' बाबु माथो इसिबां अलसिया जालांखो मालायनि फिसाफ्रा सिखारनानै गावबागाव खामानियाव थांजोब्बाय नोंहा बिदि बेखार थाबाय थानानै मा खामानि जानो आं मालायनि फिसा नङाना उन्दुनायफ्राव सिखारद' दा बिफाजों रायजानोसैलाय बियो सिखार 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 माबार सिखार थै
सामफ्रामबो बिदिल' अलसिया बोराय सिखारबाय राजानि फिसा सिमांफ्रा गोदै गोदैथारमोन नामा अलसिया बोराय बेरे मोदैनिफ्रायबो साबसिनमोन भेरि भेरि टेस्टि बिदिनो जोबलांसिगोन जिउआ एसेबो डिसिप्लिन गैया आं बोरायनि सायावल' जाबाय थादों नोङो आंलाय नोंनि सायाव माला जाखो आंलाय थोरसिनि सायावसो जायो औ बिदिनो उल्था उल्था बुंबाय था फरायनायखौथ' गारबाय साख्रिबो लाया माबाया बे फिल्म सिलिम खामानिखौल' गोसो होबाय था नोङो नाङा फाङानि माथो जाखो सिनेमा लाइनाव गोसो दंब्ला आंहा दे थांद' दुगैद' मा इसिबां लेथ्रा थाबाय थायो फालाय ओमफ्राय नोंहा बेयाव गथ' गोरलै बायदि नांलायबाय थानोसै डिउटियाव थांला हामदों नोंनि फिसालाय मोजांखाना खर'खौ फेदेरना होबावदो बेखायनोथ' हाबा होदो होनखाबाय हिनजाव लाबानो लामायाव फैखागोन मालाय साख्रि गैयाबा बेफोरबायदि हौवाखौ सोर हिनजाव हाबा लानोसै मालाय दंखायो बेहा बे सुबुंस्रियालाय माथो जाखो माथो नायबाय थाखो नोंहालाय थांदो दुगैदो थौ थांदो नोंहाबो डिउटियाव थांगोन थांगोन आइ बाबा फन हरदोंमोन नोंखौ सोंदोंमोन ए बाबाया मा होनहरा परिखाखौ होदोंना होआखै दा सोंदोंमोन दाहाय बेलासियावसो खिथाहरबाय आं माला फैयोनो दालाय बहाथो सुटि मोननो छत्तीसगढ़आवसो ट्रेन्सफार जासिगोननो फुजायाव फैया बे नोंदायाबो फुजायावसो फैगोन खोमा ए टेनसनफोरजोंनो थैलांगोन बायदिसो मोनलायलांबाय आङो बाथारबायसो आङो बे न'खौबो माला फोजोबनो हागोनसो सानलायलांबाय आङो लासै लासै जागोन नायै माखौ सिन्था खालामबाय थायो सिन्था खालामाबा नोंदायाबोथ' हाबा लानायनि सम जाबाय बैसो जाबाय सोरबा साख्रियावला मोजां न'खराव नोंखौ हरनो हायोबा आंबो गोजोनै थैलांनो हासिगौ आइ अ बावदोंसो मा जाखो मिजिंनो फन हरनांगौमोन थाब साख्रि लानो थिनदो बे जाम्बाखौ नङाबा नोंखौ हरा माथो आं जागोन दे आयै सामफ्रामबो बुंबाय थाखायो आं नै माथो एफा गोबाव दुगैखो फन फैदों नै खोनाबाय सोर फन हरदों दिखोलाय दे होमबालाय हेलौ हेलौ ए मादैसो नामा जारौसो बाबुआ दुगैगासिनोसो दं आयु दासो सिखारदों नामा बियो औ ओमफ्राय माबाफोर खोथामोन नङा ओरैनोसो हरदोंमोन ओमफ्राय मोजाङैनो दंना खबरफ्रा मादै औ दंसाबो नोंसालाय बोरै दं दङ गेजेरावनो फरिखा दङ दाहाय बेलासियाव दे मोजाङै होदो नोंहालाय गोरों गथ'खाना लाबोलाय आं रायलायनो मिजिं बिमा दा नै मादै आइ रायलायनो आं हैनि र' ए दे न' हेल' मा ओंख्रि जाखो नै जोंहा दा संनो नागिरदों नोंसालाय माथो ओंख्रि संखो मिरामिसोहाय जोंहा नोंस्रा गोथाव गोथाव संथारदों नामा गैयाहाय जोंहाबो मैगं थाइगंफोरखौनो बायनो हाथारला दामफ्रानो बारायजोबथारबाय मा होनबावनो मैगं बायनो फैसाफ्रानो थोलाय लांला औ माथो होनबावनो नोंस्रानि बाबुआ दाबो साख्रि लायाखै नामा गैया लाथ'वाखै खोमा लायाबा बुना हो एसे आंथ' जोंनि देरसिनखौ दामा दाम होखायो आं खोथा लायाबा आयु नोंजोंलाय बहा हानो आब' बुनो हानाय नङा आंनि फिसालाखौ जाबादि बदमाइसखा बियो आयै सोरजों रायलायबाय थादों ए सुबुंस्रि बिमाजों होलाय बाबुनो एसे रायलायनो आङो नै बाबुआ नै हरदो आं रायलायनोसै ओमफ्राय बिदि लांथिया थाबाय थानोसै अ हेल' बाबु हेल' आयं मा खालामदों नोंजों फन रायलायदों आरो मा फिल्म बानायखो माथो दाबो नुवा दिप्ल'मा लानाया बेखार जाबायना र' लासै जागोन आयं साख्रिखौ थाब नागिरनानै लादो बाबु ओमफ्राय जारौखौ नोंसानाव बिहामजो लांदो साख्रि गैयाबा आं हले हरनाय नङाहाय आं हले खिथाखाबाय र' नेथ' आयं माबा मोनसे जागोन सरकारा साख्रिनि दखान होथ'वाखै नङाबा बायसिगौमोन आं जिउआ जोबोद खस्थ' फिसा आंनि बुंनायखौ गाज्रि दामोन हरदो आं रायलायनोसै हाबाब रायलायस्लाबनो होआखिसै माथो बेलाय हेल' आंसो ओमफ्राय दालाय माथो खालामदों नोंजों रायलायदों मा जोंनि आइखौ कपि खालामबावो नामा आं दा थुलुंगानावसो थांनो ओंखारदों ओमफ्राय दा नोंनि एगजाम जोबब्ला नोंखौ लोगो हमहैसै आं
दे दोननोसै होमबालाय र' माखौथो हाखु दाखु ओइया ओइ सना खनसे खुदुमहरना थोद मावजि आइ दं खाथियाव जा दुगिखा दे गोसो गैयाबा दा हर र' दोनथ'दो देब्रा खनसे मोजां हर दे गैला आहा लेखा नायफिनांगौ दोनथ'दो दे दुगि नाय गोनां दे मावजि दाहाय नायबाय था आइ लाभ इउ माथो एफा थाब फन फैग्रा जादों हेलौ हेलौ ब्र लामा आन्दायबाय नामा माथो रावबो सफैया मा अखा हानायाव साथा गैयि बादि आथुर जाबाय थाखोब्रा र' ड्रेस गानगासिनो दं आं थांगासिनो थाब फैदोब्रा ब्र लं थं थांनांगौ ना मा जाखोब्रा बिदिबाबो जायो नाथाय थाबल' फै र' दोनथ' फना दे आं गेटाव नेगासिनो दं नोंखौ आयै हामा जालायखो एसे फैसा हरलाय मानो फैसा नांगौ मैया 100 थाखा हरनायालाय बहाथो थांखो मबाइल रिचार्ज सोना हरदोंमोन सुबुंस्रिनो आंनोबा रिचार्ज सोना होनो हायाना नोङो है मा जाखो थाब हर आं थुलुंगानो थांनो खुस्रायानो दंना गैयाथाय फैसायानो गैलाय लांला दस थाखा आया 10 थाखाल' बिजों मा जानांगौ आंनो 10 थाखाखौ नाङा बे 100 थाखा हर फैसाखौ बिदि बाहायजायो आंनो नांगौ खामानि दं मा खामानि मावोसै नोंलाय ओरैनो सैमा फाग्ला बायदिसो बेरायहैगोन गाबोन दा बिखासै आंनाव दे गाबोननिफ्राय बिलां सानफ्रामबो बिदिनोखा नोंनालाय जुथा गाननांगौ बेखार बिदिनो फाग्ला बोरबाय थादो नोङो हेल' आनै थुलुंगा दङ ना ए मिजिंसो न'आव दङ रुम सिङाव दङ स्कुलाव थांनो ओंखारदों नामा आनैया औ फरिखानि डिउटि दङ ए आनैया हले जोबोद खस्थ' खालामो माथो खालामबावनो संसारनि महिमाया बिदिनोसै थाथ'दो दे आं थांनोसै दा गोबाव जाबा दायासो जाहैगोन आंहा दे आनै हेल' मिस्टार मे आइ काम इन ए सफैबाय महाराजा मा गोदाव सोराव जकिं मेन ओमफ्राय मानो लेंहरामोन एफा हाखु दाखु आं खनसे होननाया दोंसे मेथाइ बानायगोन होननाया आं बेखौनो बानायनो सानदोंमोनलै औ ओमफ्राय मा ओमफ्राय गान बानायनो होनखाबाय जोदोलै डिटेल्सखौ खोन्थायाबा बोरै बुजिनांगौ जाखो आंलाय गान आरो मा डिटेल्स नांबावगौ जाखो माहाय बानायगोन रेकर्डिंखौ सोरनाव लागोन भिडिअ बानायगोन नामा बेफोरनि बागै बुंदों आं बुरबक आंनि प्रजेक्टआ जाबाय बर' गान जिखौ आं खननो सानदों आरो भिडिअखौ नोंखौ डिरेक्सन होजानो लुबैदों आं ओमफ्राय फैसाया जाबाय नामा जानायखायनोथ' बानायनो सानदों ओमफ्राय नों डिरेक्सन होदोब्रा भिडिअग्राफि आरो डिरेक्सनाव नोंहा डिप्ल'मा लानानै फैखानाय ना गुवाहाटीनिफ्राय ओंखायनो नोंखौ फनाव मैया आर्जेन्ट लेंहरनाया ओमफ्राय प्रडिउसारा सोर फाग्ला जागोनलां आंसो प्रडिउसारा मा सोंबाय थायोब्रा दा बिनि थाखायनोथ' सावरायलायनो नागिरदों हेल' दुर बेटा कम्पानिसो मा होनदोंमोनलाय बाजेटखौ सोंदोंमोन आं येस माने आंनाव 5,000ल' दं आखायाव जागोन ना जाया भिडिअजों गान 5,000ल'जों सिमांसो नुखो ना माखो फाग्ला होनबाय थायोब्रा नोंबो 5,000जों भिडिअ आरो गान ओंखारबावोबाथ' हिसाब सारा ओंखारसिगौ मा हाया आरो आंनि लोगोआ माबोरै हाखो बिब्दिब्ला सोर लोगो मा गान क'क्राझारनि गावदांखौ होनदों आङो बे हिप हप गान बानायनायालाय माथो जाखो सोरमोनलाय बे खेबसे जों हाबा जाहैनायालाय माथो जाखो बे गुस्थियाव सला गानलायग्रायाब्रा बे खनसे
मेगनावबो सना गानलायग्राया दा औलै बेबोथ' बाजेटखौ 5,000ल'सो थांदों होनदों हाखागोन ना मेनुवेल इन्सट्रुमेन्टानो गैया सफ्टवेयारनि मिउजिक गोजासो बेना मेनुवेला साबसिन जायो नामा आया गासै इन्सट्रुमेन्टफ्रा जेरै गिटार बेस सिफुं धल थाफ्लाफ्रा अरिजिनेल दामाबा बोरै जानांगौ जाखो आंनाव वेस्टार्नसो ओइबा गरमथार माथो कारेन्टबो गैया थ' बाहेरायाव रायलायनोसै होमबाथ' नोंनि गाना वेस्टार्नसो जाहैबाय बेसजों गिटारजोंआथ' नांथारगोन माथो नै दानि आंना प्लेनाथ' फ्लप जासिगोन बिदिबा बिनि थाखाय आं सासे एरेन्जार हमग्रोआब्ला आं बोरै फाइनाल खोथा होबावनो मा एरेन्जार मिउजिक डिजाइन खालामग्रालै ए फैसा थोयोबा बानायसैब्रा मा होनो लकेलावबो दं गुवाहाटियावबो दं नाथाय गुवाहाटियाव बे बाजेटखौ खोनाब्ला तेजपुर फाग्ला खानायावसो थिनहरगोन जोंखौ ओइ जाल्लासो लकेलावनो खालामसै नामा ब्र नोंबो सोंहरलाय आंबो फेसबुकाव स्टेटास होनि र' दा एसे उनाव हरनि आं थ' दखानाव गोदै गोबाब सोलायनोसै लामायाव सावरायलायनोसै खर'खौनो आन्दायनाय बायदिसो मोनलायलांबाय आं माथो गोदाव सोराव डिस्टार्ब हेल' ओइ थुलुंगा आंनि फैसायालाय बड'लेण्ड टेलिकम सुबिदायाव बरायबाय 10 रां रिसार्जनि थाखाय अनला 2 20 रां रिसार्जनि थाखाय नारजि 2 आइ आरो बिदि स्किलबावनो नोङो गोजोन्थों जों नोंनो 10 रांनि रिसार्ज हरगासिनो लोगोसे SMS बो हरफागासिनो साला मोसौ सारोन र' नोंखौ डिस्टार्बथारलै सासे सिख्ला थु जाबाय थु। थु मा डिरेक्टर मा मुंसार माहाजोन मा फिल्म बानायदोंब्रा आसोल फिल्मखौ बानायनानै नायखांनाय मास्टार केसेटखौनो दिखांजोब्बाय आं नोंहा दासो सोंदों जावखो नामाब्रा जावाखैलै फबदोंसो मा खबर अमा थावख्रि थुलुंगास माथो सिरि लेभेलथार गय जादों गुस्थिया लिस्टि फुनाय बायदि नुदोंथ' ओमफ्राय बेयाव मानो गोदाव सोराव थादों नोंसोरलाय सान्दुं गोसाखाय सानैजों दसे सेमिनार जदों मा सेमिनार जदोंब्रा इउनिभार्सिटि दां माथां मा नोंबो फिल्म इन्डास्ट्रियाव जइन खालामसै नामा थुलुंगास नों दासो फैनायनि आगोल रिटायारमेन्ट लाबायलां दे बुजिबाय थाथ' मालाबा रायलायनोसै बे घुस होनानै साख्रि नागिरनायखौ मोनबा पार्टि होबानो जाबाय दे उखैनायफोर जाखौहाय जाहोगोन आं ओमफ्राय हिर'फोर सिनेमाया जोबब्ला जोंनाव देखायबानो जाबाय टिकेट दाननांगोनलै हले थाइसेबो गारा माथो आं नोंसिनि बेखार बर' सिनेमायाव जायाफ्रामानो गुन्दा नांगौबा आंखौ बुं हिन्जाव बोनायफ्राव फ्रियावनो गाना होगोन आं आरो नोंसोरथ' सारेनाबो होनो हाखाया बेखायनो फ्रियावनो गाना होगोन आं बुजिबाय ओइ सान्दुं दुंबायसलै हार्स मिजिंस खोमासफ्रास एसे सानाइस मोनबाय सांस ना मा होनोस औ स्लेस जालायबाय नोंसिनि थासुसफ्रा रायलायनो गोसो गैयाबा डाइरेक्ट बुंब्रा आंहाबो टाइम लस जायोना नोंसोर रायलायनानै थाथ' थांसै आंहा बाय बाय टाटा दा फैसैलै सोरथो लाखिदोंमोनब्रा बे मानसिया सोलायनाय नंलागोनलै खिबु सेथेया गोदो स्कुल फरायनायाव सुजिल' लाबोयोमोनब्रा गोदो नोंजों कलेजाव बुजानायखाय सेथारला नामा नोंखौ बारा दुगा देखायबालाय मानसि जाखागोन ना ओंखाम उखैबायलाय माथो थ' न'आव थांसै ओमफ्राय दा बेलासिफ्राव नोंहा माबा मोनसेफोर खामानि दं नामा सुबुंस्रिखौ लोगो हमहैनांगौमोन नोंसिनो दिनसैलै ओमफ्राय हाबाया माला सुबुंस्रि फिसाय थोद मा फाग्ला बुङोब्रा फैसाखौनो गरसेबो खामायनो हायाखै आर हाबा थ' बेदर गैयाबा हले आं हाबा जाहैनाय नङालै मा बस बे खान देवलमोन नालाय माब्रा है मा बोरलाबायखो सोरखौ होनदों
नोंखौ होनदों आङो नोंखौ माथो नांजाबाय थायो दरजाया फांलां ओंखामा थाब जाफैद' गुसु जालायलांसै थाब फै र' थांगासिनो दरजाफोरखौनो लक सिस्टेमसो होनांसिगोन हे सोरबा लकेल स्टुडिअ' रेकर्डिं नि नाम्बारफोर दं नामा आसोला मानो रेकर्डिं स्टुडिअ सोंदों बेलाय गानफोरसो बानायसिगोन नामा बिसोरलाय र' फन हरनां औ बिरफुंबा मा खबरमोन ओइ आसोल औ माबे फेसबुक स्टेटासाव स्टुडिअ'नि बागै औ नों मा आपडेट होदोंब्रा ए आं दोंसे मेथाइ बानायनो सानदोंमोनलै ओमफ्राय मेथाइ बानायनो होनबाय ए कमप्लिट खिथाब्रा मा ससे बेलाय आं दोंसे मेथाइ बानायनो सानदोंमोनलै फार्मिजों दहाय सावरायलायदोंमोन ओमफ्राय बानायमारगोनथ' बिदिनो सानदों नाथाय बाजेटआ क्लियार जायाखै ओइ आसोल नों गाबोन बेस्थ' नामा नोंखौ लोगो हमनोमोनलै आं बिदि बेस्थ'द्रायथ' नङा बे गाननिनो खामानिसै ओमफ्राय मामोन आं नोंखौ गाबोन लोगो हमनो दे हैद आंबो इन्टारेस्ट दंलै बिदियाव इन्ट्रेस्ट माने हैद गाबोन खिथानोसै बारा बेलेन्स गैया र' मा जाखो बेलाय दहायनो ओंखाम खुरबाय दाबो जाफैया दोनथ'बाय गुड नाइट सुइट ड्रिम्स दे फन हरबानो जाबाय गोसो गैयाबा गोसोनि खोथाखौ मानो बुङो है माथो जाबाय थाखो मोदायसो अरखोना माखो अजानावसो लांनांसिगोन नामा बेखौलाय मा फाग्ला बादि हारसिं रायलायबाय थायो ओंखाम खुरदो दहायनो लेंबाय आं ओंखामानो गुसुसो जालायलांसिगोन थाब जाहैद' आं नेबाय थाया रावखौबो मोनजाबानो जायो हाबाबोथ' थांनो ओंखारखो देलाय मालायलाय ए आं मिजिंजों एसे लोगो हमनो थांनो नागिरदों आयै बेफोरबायदि ड्रेसजों समाया सद्रा लोगो हमनो थांसै गावखौनो एक्ट्रेससो सानखो ना माखो नोंलाय ओमफ्राय माथो गाज्रि गानखो आंलाय नांगौनि आन्थाथ' गानखादों ना ओमफ्राय मानसिफ्रा नुबा मोजां होनसै आं मालायनि थाखाय देलायाखै आंहा मिजिंनि थाखायसो देलायदों साइज गैया बाइस गैयानो नोंबो गाननाय नामा आयै बाबाया सुटियाव फैब्ला गाननानै देखाय दे नोमफा होन नोङो दावज्रोम थाथ'दो आयै आंहा लेट जानोसै मा जाबावनो बिसोरजों आं परिखाखौनो हैनोसो बाबाय मानो बानांगौ जाखो समफोरनाथ' जा गोराखा मा दंमोनलाय लजिक एन्ड रिजनिं है गोरलैसो खुब गोरलै आंथ' आन्दायलाबायसो दे बिनि फिनखौ होलाय मानि खोनासंगोर दे बुं दे रसिबसानि मिजिङा गावनि बिखाखौ अराव हांबाय होमब्ला सिटुएसना जाबाय ए बिखाया खामबाय बि अरा खामगासिनो सि एजों बिया गोरोन्थि जाबाय डि मोननै एजों बियाबो कारेक्ट मा आन्सारा सिम्पोलसो आन्सारा बिखाया खामबाय नाम्बार ए जाम्बि होन नों आया मा गोरोन्थि जाखो मिजिंनि बिखायालाय खामगासिनो ना नाथाय अराबोथ' खामगासिनो ना नोंना सोंनायानो जायाखै जाल्लासो जागोन जायाखै माथो दे आंबो मोनसे कुइसन सोंनि सुबुंसिम बिखाया हाजोनि दैयाव बोहैलांबाय नाथाय मिथिया बबेथिं बोहैलांगासिनो दा आन्सारनि अपसना जाबाय ए बिखाया दैजों बोहैलांगासिनो बि दैनि बोहैलांनायजों बिखायाबो बोहैलांगासिनो सि बिखा आरो बिखाया सानैबो बोहैयाखै दि बिखाजों दैयाबो बोहैगासिनो बि बिखाया दैजों बोहैलांगा रं आन्सार मावजि बिखाजों दैजों सानैबो बोहैगासिनो दं माबोरै बिखायालाय दैजोंसो बोहैफागोन दा आरो बेबो हाजोनि दैबावसो जायाखै हम You are wrong नोंनासो जायाखै नोंनानो जायाखै ना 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 जेरै दै बोहैगोन बिजोंसो बिखायाबो बोहैलांगोन आरो कुइसनानो मिस्टेकखा गोजौआव लांफागोन होनब्ला साबसिन जागौमोन ना मावजि कुइसनानो रं औ हेल'
औ हेलौ बहा दंब्रा दाबो जोबाखै नामा नोंनि राजलिलायालाय नों मा खर' होन नोङो मा जाखो सना थुलुंगासो थांगासिनो थाब फैदोलै बिदि दाखालामब्रा नेगासिनो आं फोथाराव 5 मिनिट नेथ' थुलुंगामोन नामा औ नोंखौ दोनलांसै आं नङाबा आंखौसो रागा जोंलायगोन बियो थौ आउट हे रना थेट फाग्ला हगार मानसिफोर नुगोन नुथों किसलाय फार्स्ट हगारगोर हगारबासो किस होगोन नामा औलै मावजि हगारदो मानसिफोर नुगोन नोङो आं सानखादोंमोन र' नोङो माबार फै बहा थांनो नागिरदों नोंलाय दाबसे जायगायाव थुलुंगादाखौ लोगो हमहैनो आं ओमफ्राय दा हरावल' थाब दाफैसै हर सान एखेसो न'आव फैयाबा अबावथ' थांनांगौ जाखो आंलाय थादो मा जाबावगोन जाखो बे सासेजों एक्टर जागोन आं एक्टर अबेनि एक्टर जालाबायनोसै लासिं सिं गान बाला जानोसै फरायनायफोरखौथ' गोसोखौनो होला ए बि सि डि इ एफ जि ओइस आइ जे के एल एम एन अ पि किउ आर एस टि इउ पि डाब्लिउ एक्स वाइ जेड लेखा रोंखाबाय मोदायसो हरमारबाय नामा बेखौलाय सिरि थादो हिर' ओंखारनायफ्राव दा थाब फै हले गोदाव सोराव होनबाय था हेलौ ओइ र' थांगासिनो दं आयै बेदर संनानै दोन दे बहानि महाराजा जाखो नोंलाय र' दा फिफाल' फैथों हाय मैया सासे साउन्ड इन्जिनियारजों रायज्लायहरदोंमोन आं नाथाय बाजेटआ 7,000नि आन्दाराव जानाय नङासो होनहरबाय 7,000 दोंसे गानावनो 7,000आलाय माब्रा हलिउद बलिउडआव लाखजोंसो हिसाब जों बर'फ्रा डेभेलप जायाखैरा 5,000खौनो बिखा ख्लाब मोनलायदों आरो लाखबाथ' खिदिखौनो फाननांगोन माथो डेभेलप जागौमोनलै निजा टिभि चेनेल थायोमोनब्ला एसेबाबो आवगायसिगौमोन बे माहाजोनफ्रा बानायबानोथ' जासै एफा गोरलै नङाना प्रसेस दं लिगेल खोथाफोर दं मोनसे चेनेल खुलिब्ला बेसेबांसो थांथावथाव लिगेल सार्टिफिकेट्स एन्ड डकुमेन्ट्स अथराइजेसन एन्ड सेन्सरशिप सेटेलाइट राइट्स बिल्डिं कन्स्ट्राक्सन इक्विपमेन्ट्स नाना रोखोम इन्जिनियार केमेरामेन लाइटमेनफोर हाबि जाबि थानांगोन बिदिनो 100 crore साइड जागोनलां एफा फैसा नांगौ किडनि फानांगौखौथ' बादो आसुगुर बिबु थिबु फानब्लाबो माथो आगार मोननाय नङा बारबावगोनसो औ हेलौ ओइ सिंगार सार बहा गोमाखो फै फोथार खाथियाव फै बबे फोथाराव रा गार्लस स्कुल खाथियाव आं गार्लस स्कुलखौ मिथियाना मानो मिथिया जाखो बे नोंसोर बल जोग्रालाय माथो जाखो ए बिदि होनब्रा गार्लस स्कुलालाय मोननै ना फै बे बर' गार्लस खाथियाव फै होनबाय दे सार फुथुला बायदि जानानै था एसेबो दादो गथ' आच्छा आंनि खामानियानोथ' जागोन ना जाला जाखो जागोन सासे एरेन्जार दंबावो बङाइगावआव बिजों रायलायहरनायनि सफैबाय औ ओइ सारमोन मारै दं मोजाङैनो दं लामाखौनो आन्दायबायमोनलां ओमफ्राय फंबाय नोंखौ नुथारला माथो आं बिदिनोसै नामा जेरै मानसियाबो एरै आच्छा ओमफ्राय मा इन्ट्रेस्ट होनामोन नों बाहागि ए मा रेकर्डिं आरो भिडिअ बानायनो नागिरदों नोंसोरलाय बेखौसो सोंनो फैदोंमोन आं सिम्पोलसोलै MP3खौनो माथा बारायगासिनो आंथ' बारा मिथिया आं सानदोंमोन आरो आंबो खामानियाव लोगो लाफानोसै नामा लोगो लाफानो माने
आं बुजियासै बिदिनो एक्टिंफ्राव चान्स मोनगोन नामा उन्दैनिफ्राय नुगोनदां नोंखौ एसे मेकआप खालामबा जाया होमबा बिद्दाबो मा एलबाम बानायनो नागिरदों एलबामसोलै ए आंखौबो सोफादेरदोब्रा नाथाय नोंखौ मायाव लाथावथाव आं एक्टिंआव इन्टारेस्ट दं आं गानाव एक्टिं खालामगौमोन आरो बेफोर उननि खोथासै नाथाय बाजेटआसो जादों दा नोंसोरसो मा सानो आं बिदियावबा एसे होगौमोन आरो बेसेबां बिदिनो 10,000सो नाथाय आंखौसो समायगोना समाया जाखोथाय बेबो मोनसे टेनसन नोंनिसो प्रजेक्टआ आंलाय डिरेक्सनल'सो आं गान खनोब्ला आरो नों भिडिअ बानायबा आइ थिंक इट्स नट ए ग्रेट मेटार नों एक्टिं खालाममारगोनथ' औब्रा आंबो इन्टारेस्ट दं दा नोंसोरसो मा होनो आंनाथ' खामानिया जाबानो जायो नाथाय नोंखौ एक्टिंआव लाबा एसे बखिगोन नामा मानसिफ्रा मानो बखिनांगौ जेब्ला आं फिल्म गागोन ना अब्ला स्ल' मसनाव ओइ र' जायासै लाफिनि ओइ केमेरा फै ओरैबायदि डेन्जार जागोन ना आंनि थाबायनाया ओमफ्राय गुन्दाफोरखौ हैया है ओरैबायदि डायलग होगोन आं गुन्दाफोरखौ नोंनि बे सिन नाम्बार 1 शट नाम्बार 1 टेक 1 एक्शन ओइ थाबलै सान्दुं गोसाथार दाद मोजाङै जोब्रा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 ओइ गान्द'लाखौ फंसन बुथारदोंलै आइया लेंहरगासिनो थाब थांनांगौ बार' ओइ 13 या दाद बुजाय नामा गोदाव सोराव बुजायाल'सो गोलैयो नामा दाद सार बाथारबायलै बोरै जानांगौब्रा बिदिबा गोदाव सोराव नो नै बिदिबो गोदाव सोराव आंखौसो फल खालामबायना नोंसोरो अबाव फैसा नुखोब्रा थांदो Mr. Beautiful. Yeah. I am Mr. Beautiful. मा होनबावनो बर' सिनेमाबाथाय बिदिनोसै सिनेमायानो फ्लप जागोन माथो बिदिब्ला उन्दै गेदेर एखेसोलै माथो फ्रियावसो नायजोबखायो मानसिफ्रा जोंल' थिग जाबानो जाबायना दे नोंनिसो प्रजेक्ट आंलाय लोगोखायसो फ्रियाव डिरेक्सन होनो नागिरदों दा नोंनि फार्स्ट टाइम कादा डिरेक्सना एसे मोजांखौनो होदो लासै मुंदांखा जाबा थाखायाबो फैखागोन नङा होमबा थांखि लाखाबायब्ला सिरियास होलायदो दारिखौ हनानै ला फंबाय एसे रज'नायनि नङाब्ला मानसिफोरजों बखिजागोनलै जेबो नङा रंफोरखौनो फुननानै लालाबायगोन आं बिदियाव मा हिर'फोर मा बे दखानावल' लोगो मोनबाय थायोब्रा नोंसोरखौ बेलेग लकेसन गैया नामा मा हाबा लाबाय नामा नोंलाय अ सरि नोंसोरनो खोन्थानोसो बावदों नैबेनो नोमबाजैया नामा काजलि ए दे जाबाय जिराय मानो ओंखारखो जिरायफिन बिसोरबायदिनो हिन्थि गायो माथो जाखो सिनायनानै लाखा लामायाव लोगो मोनब्ला साइड हो मिथिबाय दे कंग्रेचुलेशंस आं मिजिंदाखौ सिनायासै सोरखौ अ बिसोर सानैया नैबे बर' फिल्मनि डिरेक्टर जानो नागिरनाय खामानि गैया आरो बे अमा थावख्रिया सिंगारबावनो दाबो दोंसेबो गानखौनो हगारनो हायाखै साख्रिखौ बेसेबां बायखो माथो डकुमेन्टसफ्रानो डुप्लिकेट गोजानो नोंना मा मेगन साखो नामा हायाखैलै मेगन सायाखै थुलुंगास मा आन्दायबाय नामा नोंनि गाना दाबो ओंखारा माथो नों हाबा लाग्रोदो बे दिनाव बे रिलिज खालामसै मेथाइखौ आंनि हाबायाव बे नोंनि मेलेले बोरमा गारां मेथाइखौ दामनानै आलासिफोरखौ सिगिनो गोसो गैयालै आं आयौ सोरना एफा गाज्रि खनो नामा बियो आं साबसिन हाबावो
जों सानैखौ नोंसिनि एलबामाव एक्टर एक्ट्रिस खालामनो लांफैदो अ सरि गाया माथो सिगां नोंसिनि जायाफ्रा मा बर' एलबामाव खेबनायफ्रानो जाया गाजा फाजा सना थाब थौदो सान्दुङा गोसाथार र' बेबि दसेबाव देलै दे थांदो बाजैया लेट जागोन नो होखारगोन ना माखोब्रा जिखुनु सुबुंस्रिनिफ्राय साबसिन दा बरिया बरिया माला नोंना ओइ अमा थावख्रि खाजुलिया नोंनिफ्रायसो गोजौसिन माथो सोरबा थिफ्रि फ्रि अमा थावख्रि गुन्दिखौनो नागिरनानै लादोलै नोङो दे जावबाय था ओइ मेजिं स्टार्स थस न'आव थांसै खामानिफ्रा लेट जागोन थस औसलै सोरखौ बास मानजिस जागोन बायदिसो मोनबाय आं औसलै बेरफुङासो बास फैगौस इसोर मा रायलायनाय जाखो बे सना जालायबाय नोंसिनि टासटुस फाटासुसफ्रा थाथ' गोदाव सोरावफोर बाय बाय सोरनि फिसाजोखौ फथायखोब्रा बेलाय फैसा दं मालाय बुजिदो मानसियानो सैमा फाग्लासो जाबाय खालि जावनायल' जाथिखौ फाननानै जाग्रा साला औलै एम्बुसो सापर्टथ' होखाया बखिनायल' गावबो हाया मालायखौ थुलुंगा होआ जोगोनारा मालाबा मानजि जागोनसो बे आंजों साला सुबुंसिखौ रुजुनो फैग्रा महर बासिनानै जाग्रा साला कलेजावथ' खालि बेग थाल गैया बियो खर'आवबो जेबो गैखाया थोस रायखोमानायसो जाबायदांलै जोंना औलै नङाब्ला थोस औ हिनजाव बादि थौ न'आव थांसै खामानियाव जिरायफिनसै सुबुंस्रि ए आयंसो ए माथो डिरेक्टर बाबुसो फैदों लायो फै बाव जिरायफै खुलुमबाय आयं जिउ गोलाव जाथों माब्रै दं मोजाङैनो दङ जिराय माथो जाखो नोंसिनि सिनेमाया माथो दाबो जाया जागोन आयं जागोन लासैनो जागोन बोरायलाय लांसिगोनसो नोंनि समान फरायनायफ्रा साख्रि लानानै हाबा जालाय लांजोबलाय ओमफ्राय नोंहा गोदाव सोराव लामा आन्दायबाय थानोसै लामा आन्दायाखै आयं लामाया दासो ओंखारहांदों मा गोदाव सोराव सिनेमा लाइन बिलाय ना नायजाथावो ना बले गरसे गरनै थाखा फैसाखौनो खामायो नोंखाय बाखायनिसो बदनाम मा होनबावनो आयं दा थांखि लाखानायाव खामानिखौ जाफुंसार होआब्ला मानसिफ्रा आंखौसो मिनिगोन बुंगोन बे मिजिङा गोनो गोथो मानसिसो गोसोबायदि खामानि सोलायबाय थाग्रा होनना जुबान गैयै होनगोन लाब गैया आंथ' होनखाबाय साख्रि गैयाबा हरा हाजारखौ बुजिबाय जाम्बा बिमानि बुंनायफोरखौ खोथाला नङाबा उनाव फस्थायगोनबो ए सफैबाय ए औ ओमफ्राय फरिखाया माब्रै जाखो मोजाङैनो होबाय पास जाबानो जाबाय पास जायाबा कलेजनि फिसखौ हरफिनाबा गगोन नोङो साहा फुदुंसै आंहा दाउज्रोमा थङालि बङालिनो दे ओमफ्राय आयं मा न'फ्रा लुजोबला खामायनानै होफैदो नोंथ' माथो थाइसेखौनो खामाया माबा सोरबा गथ'फोरजोंसो नाङा फाङा फिसा प्रजेक्ट गान बाजाना मावदों होनना खोनादों आं बिफाङा लासै लासैसो देरलाङोलै आयं र' गासिबो जाजोबगोन नोंबो गेन्द्राद्रा एक्टर लानोसै डिरेक्टरसोलै आयं सोरखौ गेन्द्राद्रा होनखो आयो आंखौनो होनदों गेन्द्राखाना नोंलाय बेलाय खामानि गैयै डिरेक्टरखौ होनदों आं साख्रि लादो जाम्बा एफा मोजां गथ'आ गोदाव सोराव जायो नामा दे लोंदे गेन्द्रा बाबु स' थुलुंगा मानो फैसा नांगौ जादोंमोन माबाफोर बिपद जादों नामा नङा आमाय आंनो नांगौ जादोंमोन पार्सनेल खामानियाव व्हाट पार्सनेल खामानि थुलुंगा ए आमाय आं दोंसे एलबाम दोंसे गान बानायनो सानदोंमोन अके आइ सी ओमफ्राय नोंसोरबो बे प्रजेक्टआव दं नामा औ सार बेबो को प्रडिउसार ओमफ्राय आं डिरेक्सन होगोन अ माय गड एफा उन्दैनि प्रडिउसार आं सानो मा नों माबोरै प्रडिउसार जाथावथाव नों नोंनि आथिङावनो गसंनो हायाखै लजिकेलि प्रडिउसारा नोंनि फादारासो जागोन सार आं एक्टरसो जागोन बे एलबामाव अ माय गड एफा उन्दैयानो एनिवेज मा नाम एलबामनि नामा थुलुंगा ए आमाय नामखौ फाइनाल दोनथ'नाय जायाखै आरो दोंसे मेथाइनि थाखाय मा नाम दोननो स' नामानो फिक्स जायाखै इन्टारेस्टिं नोंसोरनि प्रजेक्टआ
टाइटेलानो फिक्स जायाखैबा नोंसोरनो सानना नायदो you can imagine खोथाया बिदि नङा सार माने बिनि खोथा बुंनाया जाबाय खामानि आवगायबाय थायोब्ला होमब्ला फिक्स खालामनाय जागोन आरो दासो फार्स्ट टाइम का सार so एलबाम बानायनो नागिरदों मा प्रफिट दं थुलुंगा I mean बिजनेस लेभेलाव बेसेबां फैफिननायनि आसा लादों एक्चुअली आमाय रिटार्नथ' जाया बर' मिउजिक इन्डास्ट्रियाव एलबामफोरखौ ओरैनोसो बानायो दा आं पपुलार जानो थाखायसो एलबाम दोंसे बानायनो नागिरदों नोंबो एक्टिं खालामगोन नामा आंनि आन्डारस्टेन्डिंआव नोंसोरनि प्रजेक्ट लानाया एसे भुल दं माबायदि भुल आमाय as you can see प्रफिट गैयालासिनो खामानि लायोब्ला लस जायो आरो जेब्ला लस जायो होननानै मिथिखानानै फैसा गारोब्ला बे इडियट खामानिनि स्टाइलसो नङा होमबा सार नोंनि बुंनाया नंगौ नाथाय मोनसे गोदान प्रडाक्ट एबा जिरादखौ पपुलार खालामनो थाखाय एडभार्टाइजमेन्ट होयो जेरै पस्टार बेनार टिभि एडभार्टाइजमेन्ट रेडिअ निउस पेपारफ्राव सदा थुलुंगायाबो गोदानसो जाहैबाय बिनि थाखायनो गावखौनो इन्ट्रडाक्सनल' लाग्रोनो नागिरदों सार फैसायाव रिटार्न जायाब्लाथ' जेबो लाब गैया आरो बर' फिल्मनि इन्डास्ट्रिनि अबस्थाया जोबोद गाज्रि दा आरो दाथ' टेक्न'लजिनि बोथोरबावसो मोनसे क्राइसिस जानानै दं मा क्राइसिस आमाय नोंथ' जेबो खबरखौनो लाया आंथ' मेनल' खोनालाबायो माबा पेन्डेल सावजानाय मानसि बुजानाय केसेट थाबथानाय पर्दा हासिजानाय बदनाम जानाय नाना रोखोम खोनाबाय थायो नोंसोर बुजिखाबाय आं मा बुंनो सानदों बेफोरथ' माइनर केससो मानसि बुजानाय पेन्डेल देख्रुबजानाय बेथ' माइनर केस नङा बेथ' सिरियास खोथा एनिवेज थुलुंगा आं नोंखौ मिनिनो ओंखारबाय नों हायोब्ला IAS नङाब्ला आं बायदि प्रफेसारनि लाइनखौ गोसो होदो दा आमाय बे लाइनखौ गासिबो मुंख'जोबनांगौबा मा जानांगौ गुबुन हारिफ्रा मालाय देरहालांजोब्बाय लं रानाव येस इनडिड जों फल' खालामलांगोन नाथाय सिटुएसनखौ नाय उइदाउट प्रफिट फैसा गारनानै मा लाब दं जुदि नोंनि फार्स्ट प्रजेक्टआ फ्लप जायोब्ला मा जागोन एनिवेज आमाय जों आवगायनोसै खोमा जोंहा गुबुन जायगायाव खामानिबो दं थुलुंगा नों आंखौ गाज्रि मोनबाय नामा मानो गाज्रि मोननांगौ जाखो आमाय बेखौनोथ' स्ट्रागल होनो दे नोंसोर नाजानायखौ नायग्रोदिनि नाथाय आं फैसाखौ हरनो हानाय नङा इट्स अ वेस्ट अफ टाइम बिदि फैसाखौ बरबाद खालामजाया बुजिबाय दे होमबालाय थांलायदो दे होमब्ला थाथ'दो आमाय लासिंसिं खालामबायलै नोंसोर आंखौ जाम्बा मानसिनाव लाबोनानै थुलुंगा माबादि मोनखो बखिजानानै ओइ ब्र एक्ट्रेसनि टेनसन जाबायलै माथो नागिरबाबो मोनला औलै एक्ट्रेसखौलाय बहाय मोनलाबायनो बे मुंसारजों काजलिखौनो लानोसै नामाब्रा भिडिअआव अफार होखादों जेराव थौस बिसोर सानैखौ एक्ट्रेस एक्टर लानांगौब्ला Darling, darling, नोंखौ गोसोखांब्ला Darling, darling, नोंखौ सानोबोला गुरलुब गुरलुब मोनो बिखाया जायो आं उसाव बादाव Darling, darling, नोंखौ गोसोखांब्ला Darling, darling, नोंखौ सानोबोला जानाय नङालै फाल्थुसो जाथारगोन माथो हिनजावाबो गिलु फालुखा आयु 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 मानसियाथ' लाजे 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 बेलेगखौ नायनोसै नोंसिनि लकेसनफ्रा मा दामि दामिथारलै एक्टरफोर बिनिफ्राय साबसिन मा लकेसन नांबावगौ नोंनोलाय नुवाखै नोङो औवा बागान बिफां लाइफां फलन्थ बारि बिसिबां नायनो समायना रमायना भाई नोंना गाना मा जाखो माथो खोनानो मोनाखिसै गाना जानाया जाबायलै नाथाय एमबिट्रिया रावनाव सोलिया खालि आंनावल' दाम जायो होनो बानायखाय बिदि बुंबाय आरो नोङो नालै नों गेसाव गानखौ मालानिफ्राय सिंगार जानाय नोंलै जायाफ्रा मालाय नोंजोंलाय बहा हानोब्रा बोसोनानै बेलखौ खननानै आं खनदों होननानै बुंग्रासो नोंबो मा जावखो नामा नोंसोर सानैनिफ्राय साबसिन खननो हायोथ' आङो देलाय देलाय खननानै देखायलाय दे नोंसोर खनग्रो देब्रा नों खनग्रो ब्रा आरे दे नों खनग्रो दे आरे नोंसोर सिंगार जानो नागिरदों ना नोंसोर एमपिट्रि बानायनो नागिरदों खनग्रोबानो जाबाय ना माथो नों साबसिन खनो आंनिफ्राय आरे नों खनग्रोब्रा ओइ बेटा
Ma film, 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 ma film. Helga simang dongo, habila dongo. जोंनि गोरबोआव जाफुंहोगोन जोंनि मिजिंखौ हेंथा दङ जेंसि दङ जोंनि लामायाव सोरखिनानै जों देरहागोन सानसेब्लाबो गानवाला नों आंखौ होनबाय था जोंखौ जावबाय था समा बयनिबो फैयो गानवाला नों जोंखौ होनबाय था जोंखौ जावबाय था समा बयनिबो फैयो जानायनि हिमालयानाव लेंग्रा जानो आगान सुरखो जेबो मोननाय नङा जेबो गैया लामासो आन्दायहैगोन उसावा दावहा गैला सानैनो जब्रा जागोन लेंग्रा जागोन नोंहा मा नांजादों जब्रा जागोन माखौथो गोब्राबदों हब्राबाय थादों जाफुंहोखागोन थांखि जोंनि लाखिब्लाबो होबथाब्लाबो सौसिलांखागोन लाखिब्लाबो होबथाब्लाबो सौसिलांखागोन फाग्ला जादों नोंहा मा नांजादों लान्थ' जागोन नोंहालाय माखौथो खर' सादों थफि हमनानै जों आवगायगोन लाजिनानै थायोब्ला खाजिसो गोमागोन लाजिनानै थायोब्ला खाजिसो गोमागोन खामानि गैया ओंथि गैया नोंसोरनि मिजिंआ मुलाम्फा गैया फोथायजाया नोंसोरनि हास्थायनाया दुखु नांथाव अन्थाव बाथाव जोबस्रालांगोन नोंसोरो गोदाव सोराव गोनो गोथो अबस्था जालांगोन नोंसोरो जोंख्लाब जोंख्लिब मायाजों बुंफबनाय नोंसोरनि असायनाय खोमसि लामायाव मेगन खाना बायदि सुथ्रुबाय थागोन नोंसोरो बेसेबां फैखो बेसेबां थांखो नोंसोर बायदि सुबुंफ्रा हा समाजाव नोंसोर बायदि उरां फारांखौ जोंनो नाङा मानो मिथिया आं डिरेक्टर जागोन आं सिंगार जागोन मुंदांखा जागोन जों सानैजों जारिमिन नेरसोनजों दोनलांगोन बे मुलुगाव फिल्म बानायगोन आं मेथाइ रोजाबगोन हारिमुखौ लोगोसे जौगाहोगोन गुबुन हारिफोरखौ जों जुजिलांगोन
अब्लासो गोसोखांगोन जोंनि थांखिया ओरैनो नङामोन जेब्ला जों थैलांगोन अब्लासो गोसोखांगोन जोंनि थांखिया ओरैनो नङामोन आच्छा ब्रादार नों बर' फिल्म आरो टेलिभिजननि हिस्ट्रिनि बागै माबाफोर एसे मिथियो नामा? औ दायनायानो फार्स्ट मसन पिक्चारमोन 1984 आव जादों बेयाव मिस्टार गणकान्त बसुमतारी लिड रल गेलेदोंमोन बेखौ लिरदोंमोन मिस्टार कमल कुमार ब्रह्मआ बर'फोरनाथ' टिभि चेनेलथ' गैखाया जाहैबाय होनबाथ' फार्स्ट सिरियेलबोथ' ओंखारखायाखै जाहैबाय खोमा ने सोर बुंदों हो नेरसोननि हसिख्रावनाय दूरदर्शन 1995 मायथाइयाव बानायजादोंमोन बेखौ लिड रल खालामदों मिस्टार गणकान्त बसुमतारी फार्स्ट बर' फिल्मा जारिमिननि कंकर्स नङामोन दा आं बिदिसो खोनादों बेखौ रामफल बेल एबसुनिफ्राय रिलिज खालामाखैमोन दा नङालै दायनाया जाहैबाय मसन पिक्चार जारिमिननि कंकर्स जायनि थाखाय मिस्टार गार्लाबाथा बसुमतारी हाब्रुबारिनि फेमास ब्रा ओमफ्राय बे आलायारन सालायरनफ्रालाय माथो जाखो आलायारनआ जाहैबाय फार्स्ट फिचार फिल्म फार्स्ट नेशनेल एवार्ड देरहानाय राजात कामाल 1986 जोंनाव मथा मथि मोननै फिचार फिल्म दं जायफोरा नेशनेल एवार्ड मोनदों मोनसेया जाहैबाय आलायारन मोनसेया जाहैबाय हाग्रामायाव जिनाहारि 1996 मोननैखौबो सार गेदेर मिस्टार जोंथ' बड'सायानो बानायदों इफोरखौ बाद होदोलै हिस्ट्रिफोरखौ मानो गोसोखाङोब्रा ओरैनो इफोरखौ र'नो हाबखाया नों बर' सावथुननि एक्टर जानो नागिरनाया गावनि लाइननि हिस्ट्रिखौनो मिथियाब्ला माबोरै जानांगौ जाखो गाब्लानो एक्टर जायो बेथ' नङाना एसे मोनथिनांगौबो जिखुनु आसोलफोर गाबोन नङाबा समफोर आवगायनोसै नामा बङाइगावआव एरेन्जाराबो फिक्स जाखाबाय जेब्ला सिन्था दा खालामलै थांनाय फैनाय जानाय लोंनाया आंनि सायावनोसै बि 10,000आलाय मासै नांगौनि बाराखौनो गारबावगोन आंहा एक्टर जानायनि खोथा दंना औ बिदिनो जाथोंसै नोंसोरबो न'आव थांलायदो आंहाबो टिउसन फोरोंनायनि समाय जाबाय दा नङाबा गथ'फोरनि बिमा बिफाजोंसो बखि जालायगोन औ दे आंखौ इन्साम नुखायो दा दे नुखायो नोंखौ दे बिदिबा गाबोन नङाबा समफोर थांसै बङाइगावआव लागाव बङाइगाव फाग्ला दा होनबाय थालै खामानिया साक्सेस जाबानो जाबायलै एसे खमफ्र जाबा मोजां जागौ जागोन सिन्था गैया गासिबो जाजोबगोन स्पर्ट्स गारि बायनांसिगोन खोमालै ओइ बाहागि थांगासिनोलै नै दे फै आं नेगासिनो नै ड्रागन मोनबाय होन ड्रागन मोनबाय ड्रागन डाइरेक्ट फै दे ओइ सहैनोसैलै माथो ए मेथाइ नायलाय लामाखौ माबायदि बारसुदों होख्रेमलाङो नामा चिरां उदालगुरियाव आं फेमास मिस्टार बिरफुं I'm Mr. Birfung. Autograph. Mr. Birfung. सफैबाय नामा? सफैबाय. Oh yeah. Mr. Birfung. स्टुडिअ'निया माथो? I'm Mr. Ganwala. गामियाव सफैखो. जानो? मिटिंबा? माथो बिराद गोबावनि उनावसो. मा होनबावनो? बिदिनोसै. ओमफ्राय बे सिगां प्रजेक्ट मावनाया बोरै जाखो? माथो जेबोखौनो खोनादिया. बिदिनोसै आरो माथो होनबावनो? सानैबो सिंगारानो गोसथोलायनानै खारनानै हाबासो जाहैबाय. माबोरै जाबावनांगौसै बिदिजोंलाय? माथो जेरावबो बिदिल' खोनासै. जोंखौबो बिदियावनो सन्देस खालामसिगोन माथो थुलुंगा माथो स्टुडिअ'आ बिदि जायोमोनलाय माथो दावदै खलथा गोजासो बेयाव जों रेकर्डिंखौ खालामा बेयो ओरैनो एरेन्जिं रुमल' आं ओरैनो रिभार्ब साउन्ड रोंनायफोरखौ दाननो थाखाय आं बेखौ दावदै बिखुंखौ लागायदों जों बाहेरायावसो खालामो फाइनाल रेकर्डिंखौ जों बेयाव ओरैनो एरेन्जिंल' खालामो मिजिं प्रजेक्टआ सोरनिमोन प्रजेक्टआ सरि आंबो इन्ट्रडिउसखौनो होनो बावलायलांबायसो नैबे बिथाङा थुलुंगा बिथांनि प्रजेक्टआ आरो नैबे क' प्रडिउसार हेलौ बिरफुं महिलारि हेलौ थुलुंगा हेलौ बिरफुं आइ एम सोरांसा and he is my friend keyboardist Derasar. This is my small home setup studio. बेयावनो आं मिउजिकखौ खालामो आच्छा थुलुंगा होनदोंमोन नामा माबायदि नोंना प्रजेक्टआ बिदिनोसै बारा वेस्टार्नबो नङा आरो बारा क्लासिकेलबो नङा आरो आंबो बारा माबा गैयाथ' बिनि बागै बारा एक्सपिरियेन्स गैया दा फार्स्ट टाइम नाजादोंसो फार्स्ट टाइमसो दे जेबो नङा आच्छा सार आदा मिजिङाथ' बाजेटखौ 5,000 होननानै खोन्थादोंमोन दा बेखौनो सावरायनो सानदोंमोन दाथ' 7,000 खरि सोलिगासिनो दा नोंसिनि सायावसो मा दाम होयो जुदि मेनुवेल दाम होयोबा खरसा एसे बारा थांगोन नोंसोरा दा टटेल गासिखौबो लानानै एरेन्जिं डाबिं मिक्सिं गासिखौबो लानानै टटेल खरस 7,000 थांगोन
मेनुवेल दामोबा एसे खरसा बांसिन थांगोन आरो अन्नानै खालामना होदोलै मानसिफ्राबो गोदानसोथ' बिदि गोदान मानसि लाबोनानै 5,000 बिदि होनबाय थानानै बोरै जाबावोब्रा बे दावदै गलदाफोरखौ एसे बाथारबाय आं एसे गोदान मोजां स्टुडिअ लुनो हायो खोमा एसे मालायफोरनि बायदि जोंखौबो एसे नायदो बे गुबुननि दामग्राजों जोंजों मा डिफारेन्स दं बिसोरो जा दामो जोंबोथ' बेखौनो दामो एखेयानो नोंसोरो गुवाहाटियाव थांबाथ' 10,000थ' होखानांगौ जोंजोंबा गावजों गाव मा एफा कमप्रमाइस आं बे बाथ्राखौनो बुजिनो मोनला माथो होनबावनो देरहाबा फैसाखौथ' होनो गोसो जायो नाथाय थाइसेबो फैसाखौनो मोनफिना जाहैबाय मेथाइया हिट जा फ्लप जा बानायग्राफोरनि जेबो मुलाम्फाया थाहैया जोगोनारसोलै लाजिनोसो ओंखारो आं मालाबा बे गुबुन बाहेरानि एरेन्जारजों जोंजों मा डिफारेन्स दङ बिसिनि स्टेन्डार्डखौ नाय आरो जोंनि अबस्थाखौ नाय माबायदि औ नोंबोथ' मिथिखायोना मिजिं जोंनि कन्डिसनखौ माब्ला डेभेलप जाबावगोन औलै मा जाबावनो मानसिफ्राबो सरकारनि आसायावल' थायोब्रा दा बेफोरखौ रायलायनानै मा मोनबावनो दे बिदिब्ला प्रजेक्टनि खोथाखौ रायलायनोसै नामा औ बेफोरखौलाय रायलायना मा मोनबावोब्रा दे 5,000 जाथोंसै नाथाय नोंनि थाखायसो दे मिजिं नेक्स्ट टाइम हले आं हानाय नंलालै आं ओरैनोबा साउन्ड मनिटरखौनो बायनो हायाखै नै दाबो दे जागोन दे गावजों गाव नायज्लायाबा मारैथो जानो ओरैनोबा गुबुनफ्रा जेबो गुबुनखौनो होखाला जोंखौ ओमफ्राय रेकर्डिंआ दिनैनो नामा दिनैनो जोबगोन नामा सानसे जोबालै दखानसो मोनखो ना माखो साउन्ड डिजाइनिं इन्जिनियारिं मिक्सिं डाबिं एरेन्जिंनि खोथा दं बेयाव गैयाबाबो सप्तानै सप्ताथामसो नांगोन दोंसेगानाव आयौ सप्तानै सप्ताथाम आंलाय सानसेनो जायो सानदोंमोन दामनायफोरखौ आयौ नोंसोरथ' गोदान लासै लासै मिथिगोन दे गाइडखौ लाखिखानोसै नामा औ गाइडखौ लानोसै आं नोंखौ मोजां मोनो नोंबो आंखौ मोजां मोनो सानैजों मोजां मोनलायो सानैजों मोजां मोनलायो आब' प्लिज नोंल' आंखौ हेल्प खालामनो हासिगोन माबोरै बुजियाखिसै आं आगै बे थुलुंगा हिन्जाव गुन्दाया आंखौ थगायनानै आंनिफ्राय फैसा लादों माबोरै नोंखौ माबोरै थगायखो थुलुंगाजों आंजों ब्रेकआप जाखाबायमोन नाथाय थांनाय मासाव आंनाव फन हरना लेंहरनानै नागिरो गोसोआ नोंखौल' लुबैयो बिखाया नोंखौल' अननो सानो गोरबोआ नोंखौल' हास्थायो बिखाया नोंखौल' अननो सानो गोरबोआ नोंखौल' हास्थायो गोदोलांबाय आं नोंनि हायनायाव 10 फुट 20 फुट अननायनि फलनखौ बारिया 30 फुट 40 फुट अननायनि मेहेरबारिया आइदै आउच आइदै आयै सना नों गोलैबायसो जेबो नङा सना गोरोन्थिया आंनिबोखा I'm so sorry baby आइदै खाबाय so sorry baby जा गोबाव जाबायमोन सना नोंखौ गोबायैया प्रेक्टिसानो गैला baby you know ना how much I love you I love you so much सना जा गोबाव जाबायमोन नों माबोरै दङ औ सना आंबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ आं नोंखौ जा गोसोखांबाय थायोमोन नंगौ नामा सना आंनि गोदोनि भुलफोरखौ निमाहा होदोलाय आरो आंखौ अननानै नोंनि गोरबोआव जायगा होदोलाय थुलुंगा गोलैगोन फाग्ला हगार
सना प्लिज दागाव गोरोन्थिया नोंनिल' नङा आंनिबोखा Can you help me? If you really love me, आं सक्सेसनि लामायाव दङ। सना मा सना? आं नोंनि थाखाय अख्रांखौबो थेनानै लाबोगोन। आंनो अख्रांखौ नाङा। आंनो एसे फैसासो नांगौमोनलै। Please don't say no. Don't say no. आंनि गोरलै गोसोआ दुखु मोनगोन। अके सना बेसेबां नांगौ? आंनो 5,000 रांल' नांगौ। आंनि सनमाना नोंनि आखायावसोलै। बिब्दिसो ना खोथाया? Yes my love. मोनसे खामानि थाबथानानै दङ। Please baby, I love you. Save me now. Okay baby okay. आं दंना। I'm feeling very hungry. Let's go to restaurant now. I'm also very hungry. Okay, let's go to restaurant now. आं गोसोखांबानो जाबि खालामजानाय बायदि मोनो। साला आंनि फैसा लानानै एलबाम बानायगासिनो आरो दा आंनि फनखौनो थिखोबावलासो। बादालिया। ओमफ्राय आं नोंखौ माबोरै हेल्प खालामनांगौ जाखो? जेरै ए आब' नों बुजियासै? आदा मिजिङा डिरेक्सन होगोननो बेनि एलबामाव। आं बुजिबाय। र' फन हरनां। बेखौ नों एसे बुंना हरना आब'। प्लिज आब'। आंना बेल'थारसै लामाया। फनखौनो थिखोआ। बेस्थ' खोमा। बिसोरो बङाइगावआवसो गान रेकर्डिं खालामनो होननानै थांदोंमोन। आया बिदिबाथ' आंना फैसाया बाहायजाजोबसिगोन। साला बे थुलुंगा मोसौखौ थिखिनियाव हमनानै सोर फांखा बायदि फिदिंगोन आं। मालायनि फैसा जाग्रा बे साला। दे आब' प्लिज खोन्थाहरथार दे। नोंल' आंखौ हेल्प खालामनो हासिगोन। आरो फैसायाबो बाबानाव कम्पिउटार क्लास लानो होननानैसो थगायना बिनायमोन। नों जिंगा दासि आगै आं दायो खोन्थाहरगोन। नोंहा माबोरैथो एफा जाम्बि थगायजानांगौ जाखो? सालाया जा रमान्टिक जाफ्लालायबावो। गाबफ्लालायबावदोंमोनब्रा। जा गाज्रिखा। सोर सान्थिं बाथिं होख्रावबाय थादों हो? उन्दुनो ओंखारनायफ्राव? हो? आं दं नामा? औ उन्दुदों। रायजासिगोन जोङो। गोदान नागिरदो जाम्बि दाहोन नोंहा। फाग्लिलाय गोदाव सोराव। सना बै जायगाया जा समायना ना? औ जायगायालाय समायनाखाना नाथाय नोंनिफ्रायथ' साबसिन नङाना? नोंगौसो खोब। बिदिब्ला बुं नों आंखौ माब्ला हाबा खालामगोन? आं नोंनि अनगायै आलो गोजोनै थांना थानो हानाय नङा। आंनि थांखिखौ जाफुंहोगोरनि सना। आं हारिनि आसारखान्थि महरखौसो गुबुंले जानायनिफ्राय दावखोहोनो सानदों सना। बिनि उनावनो आं हाबा खालामगोन ना। नों एसे नेथ'। आं हले बारा गोबाव नेनानै थाबाय थानो हानाय नङा। नोंनि थांखिखौ थाबैनो जाफुंहोदो ना सना। ओमफ्राय आंखौ आइ आफानाव सोंनानै थाबैनो लांफैदो। औ जागोन दे सना। ओमफ्राय आंखौ लानानै मा सिमां नुयो सना? बुंना प्लिज। थोद आं बुङा। दे नों नोंनिखौ खोन्थालाय। नोंलाय मिथिखायोना आंनि सिमांखौ। खोनासं बिदिब्ला नों साख्रि लागोन, सानैजों हाबा जागोन, गथ' गथाय सानै खांगोन, आलो गोजोनै संसार जालांगोन, फिसाफोरखौ मोजाङै लेखा फोरोंगोन, डक्टर इन्जिनियार नङाब्ला प्रफेसार, उकिल खालामगोन। आं जा सिमां नुदों नोंबोथ' माथो बेखौनो नुदोंथ'। लोगोसे मोजां न'बोथ' थानांगोन ना। नाथाय आं साब्रै खांनो सानदों। आं हानाय नङा। 3 गाहाम। हाबानि आगोल कन्ट्रेक्ट लिरनांगोन होनब्ला। मा कन्ट्रेक्ट मावजि? नों 3 खाङाब्ला गदाय लानायनि कन्ट्रेक्ट। सि गाज्रि फारजि आं नोंखौ गदाय लागोनसो मोनबाय। गिबायसो आं। खेलायदोंसोलै आङो जाम्बि जाम्बि होन नोंखौनो फिनो हायाखै आर गदाय। नायनि नोंनि थिखिनाया मोनबेसे? है मोनसेल' होनखाबाय माथो जाखो? दलथा नायनि मोनबेसे? है मोनसेल' होनखाबाय। है माखौ मिनिखो? नोंनि फिल्माव आंखौ रुवाथि रल होदे।
थोद फाग्लि एफा महर गोसा सिख्लायानो रुवाथि रल लायो इस जालायखो नोंबो गुन्दाला नोंखौ एक्टराव समायनाय नङा लाखागोनबो आङो आंजों हले गद गैयालै मिजिं डाइरेक्टर खिब्रमा डाइरेक्टर र' साक्सेसल' जाग्रोथों अब्लासो मिथिगोन सोर खिब्रमा सोर खुसेंग्रा डाइलग मास्टार दे नोंबो बखिबाय था आंखौनो ओमफ्राय मोनसे खोथा दाखालि बिथराया जोंनाव फैदोंमोन ओमफ्राय नोंनि प्रडिउसारा फैसा थगायना लादोंनो बेसेबां 5000 बिफिनगासिनो दा बे फैसाजोंनो एलबाम बानायगासिनो नोंसोरो अननायलै बेबो सासे बिदिसो गथ'नाया जाल्ला जागोनलै माथो नों थुलुंगानो खोन्थालाय र' सम लानानै खोन्थानोसां मालायनि पार्सनेल मेटारफ्राव आगान होनो बायोलां दे होमब्ला देना सना दोंसे मेथाइ रोजाबलाय जा बरिं मोनथारबाय प्लिज ना मैसो गारांसोलै आंना देना सना प्लिज प्लिज ना आं मेथाइ खनब्ला दानो सागनद्रा फैगोन फैमारोबो दे होमब्लालाय थौ बै दुद्रुनायखौ गेलेनोसै जानाय नङा लंपेन्ट जिगोन नांगौबा आं गानखौनो खनगोन देलाय खनलाय देलाय बे दंफाङा दंफां नङा बे संसारा संसार नङा बे गाना बिदि जायो बे फुला फुल नङा मैसो गाराङा साबसिन माथो एन्जरनि लान्जाया मावजि हनै सोरबा फैदों अ दासो नोंस्रा औ सफैबाय फै थाथ' सना ओमफ्राय सुबुंस्रि नोंबो बेयावसो दंफैयो माथो नोंना एक्टरा माबोरै दं औ आं बेरायफैदों मुंसार माहाजोन सुबुंस्रि हाबाखौ थाब खालामदो बे खामानि गैयै मिजिं डाइरेक्टरा बोरायलांसिगोनसो जोंबायदि हेन्डसाम सेंग्रा नांगौबा आंखौल' बुं दे जागोन थांदो हे डार्लिं थाथ' बिथराय बाय सुइटहार्ट बाय बाय सुबुंस्रि रल साउन्ड केमेरा एक्सन बाय जिराय बे आंनि आब' सुबुंस्रि आरो बे आंनि लोगो खाजलि हेल' ओमफ्राय मा खाजलि माथो रमान्टिकथार नोंलाय आंहालाय मालाथो रमान्टिक जाखो नोंहालाय बे थुलुंगाना फुलुंगाया गैयालै आंना फैसासो थगायनानै लांबाय आं नोंखौ मुंसारनि मोजां मोननाय होननानै मिथियामोन ए नङा जोंहा बिस्रानि न'खरजों आरो जोंहानि न'खरजों रादाय खाखानायखा एंगेजमेन्टआबो जासिगोन बारा गोबाव गैला दे नोंसानि दिनसेहाय आंहा गैया खाफालानो गाज्रिसो ए ओमफ्राय नों फैसाखौ मोनफिनदोंना मोनफिनदिया आं मिजिंनो खोन्थाबायमोनथ' फनखौ थिखोयो नाथाय माबा माबिसो लारायहरबाय थायो बे नारेंखल खलथाया ए आंथ' खोन्थानाया खोन्थाबायमोन नाथाय माबोरैथो बिदि जाखो औहाय जानो बोरै जाखोथाय आदा मिजिंखौबो आं दायरेक्ट बुंनो हाया जाहैबाय आयौ जाम्बि नों दाबो फैसाखौ बिनानै लाफिननो रोङाखै औहाय लोगो बेखायनोथ' आं आब'खौ लिंहरफिनदों आगोलावबो आब'मोनाव थांनानै माखासे खोथा सावरायखाबायमोन नाथाय जेबो रिजाल्टआनो ओंखारासै बेखायनोथ' दा दिनै नों सानैखौ लिंहरदों आं माबा मोनसे बुद्धिफोर मोनो खोमा होननानै आंलाय दा मा बुद्धि होनो हानो नों मोनसे खामानि मावदो बिसिनावनो थांनानै बिनि बिमाजों रायज्लायनानै फैदो औ बिनानाव आंनि साननाय बायदिबा नों खाजलिनि बुंनाय बायदिखौनो खालामदो नामा आरो मिजिङाबोथ' मा खालामनो हानो प्रजेक्टआथ' थुलुंगानिसो आं नोंसोर बुंनाय बायदिनो खालामबारनोसै बिमानि सिगाङाव ओरैबायदि खोन्थाहैगोन ना आङो
फैसाया 8 सिमफायनो डाइरेक्ट गबोखागोन। हायोबा आंनिफ्रायबो फंसे होनानै फैखा। काजुलि नोंबोथ' फाना नोंहा मालाय गोजौ गिदिरखा बोरैबा बेन्जरा खारखोमा नागिरबा नों हमथादो आंखौ आं हानाय नङा बायदि मोनदों। आयु आं हानाय नङा आं गियो बेफोरखौ। आयु जा गाज्रिखा गावहाबो गोसोनाय मोननायखाय र' बिनि माबा ओंखारग्रोथों बयनोबो खोन्थाजोबगोन आं थुलुंगाया फैसा सिखावसो होननानै। आयु नों बिदि खालामनांगौबाथ' आंनि बोरायनि मान सनमानाबो थांफाजोबगोन माथो। बा आब'आ हाबाखौनो जायागारा दानो बोराय लेंखाबाय। आया मालाय लाखागोनखाखौ बोराय लेङाबा माथो लेंनांगौ जाखो जाम्बि। नै नोंबो बोराय बुरै गेलेबाय था आं हारसिङानो मोजां बिन्दासनो। नोंहाबो थुलुंगाखौ बोराय लेंदो। औ नङाबा माथो थुलुंगानि बिसि। आंखौ बेबायदि गुन्दाजों दाजराय। ओइ थुलुंगा बिसि। ओइ थुलुंगानि बुरि दासो फैफिनदों गोदो गारि गाखोलायनाया। जा गाज्रिखा दानालाय मानो लाइन मारिनाया गान खनलायनाया। बिथराय थुलुंगानि बिसि दावबाय थायो जा गाज्रिखा नोंसोरो। बेखौनो लादो। हेल' थुलुंगा आंना फैसाखौ नांफिनगौ होनखाबाय। नों जि नाम्बाराव फन खालामदों बे मानसिया जब्रा जानानै गोलैसोनानैसो दङ। अन्नानै बे नाम्बाराव फन दा खालाम। आरो फनखौ दाबावबायसो र' साला बोरमा फान्था आं थांगासिनो नोंसिनि न'आव। ओमफ्राय सोरखौथ' बिदि थगायहरखो? दै दङ सासे डिस्टार्ब खालामहरबाय थायो। मा होननानै डिस्टार्ब खालामहरबाय थायो? रं नाम्बारसोलै आयै बिदिनो माबा माबि सोंहरलाबाय थायो। ओमफ्राय नोंनि गान खननायालाय बेसेबांथो आवगायखो? कारेन्टआनो डिस्टार्बथार माबा रेकर्डिं लाबानो थांलाय फैलाय अब्लाबो मिउजिकआ जोबसिगोन। अके माथो नों नोंमाइनिफ्राय फैसा बिहैदोंमोननो माथो होनहरखो? प्रफेसार नालाय क्लासाव लेक्सार होनाय बायदि मोजाङैसो रायहरबाय। 10,000 गाहामखौ कि सोरबा ओरैनो हरो मालाय खस्थ' खालामनायखौ? आंथ' हरफिनगौमोन ना लासैबाबो। दा नों जेबोखौनो खामायाब्लालाय माजोंथो हरफिननांगौ जाखो? आरो इउनिभारसिटिफ्राव खबर लाबाय एडमिसन डेटफ्रानो सौफैलाय लांसिगोन। जुलाइआवसो दा रिजाल्टफोरखौनो डिक्लेयार होआखै। मास्टार डिग्रिखौ लानानै प्रफेसार लाइनखौ होसोदो डक्टरेट जादो नोंबो। बेथनाथ' दा मोजां होथारो नोंमायाबा मालाय दा 45,000 गाहाम मोनो। फैसाल' थाबा मा जानो मानसिफोरनि सायाव डुप्लिकेट ओरैनो नंखाय बाखाय गोरों देखायफ्लानानै जाथिखौ नायाबालाय मा लाब? सोर खिन्थाया नोंनोलाय? इनफरमेसनानो गोरोन्थि नोंनिया। बेसोरबायदि मानसि जायाब्लालाय सोरथो फोरोंनांगौ फरायसा गथ'फोरखौ? समाजानो जाम्बा जाम्बिसो जासिगोन बिदिब्लालाय। आंथ' बिदि होनाखैना आंलाय एन्टारटेनमेन्ट बिजनेसावसो गोसो दं। गोसो दङब्ला गिदिर मानसिफोरजों कन्टेक्ट लादो आरो दिल्ली मुम्बाइफ्रावबो चान्स लादो। जार्नालिस्टआबोथ' गाज्रि साख्रि नङा समाजनि दायथ' गोनां खामानि। आं निउस फराया आंहा मिउजिक लाइनावसो इन्ट्रेस्ट दं। स्टेज प्रग्राम खालामै जानोसै आरो मानसिफोरजों मिनिजायाब्लानो जाबाय उनाव। जुगा सोलायबायलै आयै लासै देरगोन ना जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिया। अन्थाइ दावदै खुयै जाबासो मिथिगोन र' नोङो बुजियाखै एसेयावनोबा दाय जाखायो जेराव। सोर खुबैनांगौ? नों जाबाय टाउनाव थाग्रा गथ' गामिथिंजाय प्रग्रामखौनो गाहैफेरा आरो बे बैसागु समावल'सो खामायनांगौ दिनफोरा। माखासे मासाव मा रानथाब खुन्थाब थानोसै। फिल्मफ्राव गान खनगोन आरो प्रडिउसारफ्रा नोंखौ लिंहराबालाय? आंनि गाराङा एफा गाज्रि आरो। देलाय दोंसे मेथाइ रोजाबलाय। आं नोंखौ मोजां मोनो नोंबो आंखौ मोजां मोनो सानैजों मोजां मोनलायो। मा जाखो बेलाय लिरिक्सफ्रा कि बिदि जायो? गोदोनि मेथाइफोरजोंनो हाला माथो दानि मेथाइफ्रालाय। गजानानै गारा गोदोदों। क्लासिकेलखौनो लायाखै नोङो आरो माबायदि बिदि सिंगार जानो नागिरखो? आरो आंथ' मोनसेल' खोथा बुङो नों बेफोरखौ बारा गोसो दाहोथाब। हायोब्ला साख्रिजों लोगोसे गान बाजनाखौ साइडआव ओरैनो लाफादो नङाब्ला आन्दायनानै जिउनि ओंथिखौनो खोमालांगोन। आं वेस्टार्न स्टाइलावसो खनग्रा जागोन। बेसेबां फैखो बेसेबां थांखो नों बायदि थांखि लानायफोरा? बेसोरा गोदोनि पुराना आर्टिस्टफोराबो गामिफ्राव थेला बोनानै साहा दखान होनानैसो संसार जानानै दङ। लाब गैया मुंजों मानसियाबो गोमालांगोन सिलिंखार जालांगोन बुजिबाय? नायनोसै बे प्रजेक्टआ जोबग्रोथोंसै जायाबा ब्लड बड'लेण्डनिफ्राय
गुबुन हारिनि प्रजेक्टफ्राव एक्टर एक्ट्रिसफोरनि साथा हमग्रा जाहैनोसै माबा मोजां खोथा होनबा मा जाबावगोन नोंसोरनि जेनेरेसनजोंलाय गोदाव सोराव थादो आंहा ओंखाम ओंख्रि संहैनोसै 21st सेन्चुरि होनो बेखौ गाज्रि फाज्रि डिसिप्लिनानो गैया गोसो बायदिसो ब्रुं ब्रां लंपेन्ट गुहां गुहां गाननाय माबा सियाल हब्रायनाय गान खननाय मा होनो मेथेला मा होनो माबा यो यो जारलासो मा कालसार गोनां जाखो बिदिजोंलाय नोंसिनि इयुननि जोलैया खम मिनिथाव जागोन बियो रोदाफ्रानो गोनो गोथो गावबा गावनिखौल' सानबायबा बिफाङालाय बहाथो रज'बावनो बिबार बारनायखौथ' बाद हो दायालाय इयुननि गथ'फोरनिल'सै बे जेब्लाबो मबाइलानोसै बिनिया साख्रिखौबा लागोन ना लाया बे मिजिं डिरेक्टर गोदाव सोरावा ओइ बिंगि गेटआव सोरबा फैदों होनदों बे खोथा बुंबा खोनासङा ओइ मा जादों आयै सोरबा फैदों होनदों खालि फनल' रायलायबाय थानाय थां सोर फैदों नायलाय मिजिं आं दा फन हरफिनगोन दे नै गेटआव जोंनाव सोरबा फैदों औ सोरखौबा नांगौमोन मिलिटारिनि बिजिया दङ नामा औ दङ फै हाबफै फै आयै आलासि फैदों आयौ एफा गोबावनिफ्राय दिनैसो आयौ मा दिनैसो दुमगिथु बायदि खावब्ला नुजाफैखो नोंलाय फै फै जिराय फै फै हाबफै फै थां थां नानि सियारखौनो लायबाव थां ए गोबाव जाथारबायमोन माथो अबावथो गोमानानै थाहैनाय खम गोबाव जालायबायमोन लोगो हमलायिया गोसोखांनानै फैदों आं ओइ सुबुंस्रि दै गिलासनि लाबोलाय आलासिफोरनो हाब बे आरिया बाबु नङामोन होनलाय औ देरथारबाय आंनि बेटाया हाब देरथारबाय गोदो मानबाय फुनायाव नुनायानोमोन बेटा आंटी का पैर छू तो ओके मामा प्रणाम आंटी जिउ गोलाव जाथों आयौ मा हिन्दील' रायलायखो आंहा मिथिफेरथारा गोजान गोजानाव देरबोनायखायनो बर'खौनो रोंथारला आंनि गथ'आ नोंनियालाय बोराया मानो फैफायाखै नै माबा एनआरसि आपडेटनो बेनि थाखायसो फैदों आच्छा खुरमा बाहागिजों बेस्थ'थार बोराया बिदा देरसिनावसो दंहैयो एफा गोबावनि उनावसो जोंनाव फैबाय मोजाङानो जाबाय माथो बुंबावनो समखौनो मोना औ दे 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 लोंदो दे आरिया बाबु लाजिनाङा लोंदो दे दा लाजि लोंदो गाज्रि दा मोनसै लोगो सम मोननैयावसो फैनो हायाखिसै दा आंनि बोरायाबोथ' रिटायार जानो बावला आरो आंनि गथ'आबो साख्रि मोननायानो बावाखै जुनियर टेलिकम इन्जिनियार जाबाय आंनि गथ'आ दा 12,500 दरमाहा मोनो बोलो बेटा असिस्टेंट डिविजनल इंजीनियर ऑफ टेलीकॉम अंडर गवर्नमेंट ऑफ इंडिया आरिया बाबु मा साख्रि लाखो मैं दिल्ली में गवर्नमेंट जॉब खालामबाय मा होनखो बुजिस्लाबाखै आं बाबु मा खालामबाय जाखो बेलाय आयै मा गभर्नमेन्ट जब होनदों आयै 12,000 मिसलसो माथो नोंनि रायलायनाया अ साख्रिथ' फिसा मोजां जाबाय बिदिनो जानांगौ सुबुंस्रि माथो सिरि थाथारखो सिनायाखिसै नामा आंखौलाय गोदो नोंसोर जोंनाव भारासो थायोमोन जेथिया आंनि बोराया ट्रेन्सफार जालाङो दिल्लीयाव अब्ला बे हाखौ फाननानै थांदों नों अब्ला गोरलैसोमोन हाब एफा गोरलैमोन बहाथो सिनायबावनांगौ बेलाय नोंसोरखौलाय ए लाजिदोंसो खोमा सुन्दुरि देरथारबाय माथो नोंना फिसाजोआलाय दा बहाथो बाहा लाखो नोंहालाय दिल्लीयावनो दं नामा दाबो गुवाहाटियाव थांनाय बोसोरावनो जोंहा हा लाखाबाय बेयावनो थानोसै जोङो दा न' लुगासिनो दङ दे दे बिदिनो जानांगौ इसोरनि अननायाव मोजाङानो जाथोंसै नै बोरायनि फन फैदों र' रायलायग्रोनि आं हेलौ
दे थांगासिनो दं दे जों बाबु फे लेंहरबाय माबा फेमिलि ट्रिटना मा बुंखो बुजिस्लाबाखसै आंबो बिनि थाखाय लेंहरबाय जोंनिया गासिबो फिसाजोआनो मावजोब्बाय आंथ' माबा सावगारि बोलाबायनायसो मोनो बेफोरबायदि खामानिखौ बे फर्म फिलाप ना मा दे बिदिब्लालाय जों आवगायनोसै सम मोजां मोनब्ला मालाबा हाबफैफिननोसै साहाखौसो फुदुंनो बावलायलांबाय जोंहा जेबो नंला दे मालाबाफोर फैनाय जाब्ला ओंखामखौनो जालांगोन दे जागोन दे खबरल' हरबानो जाबाय दे मिस कल होलांबानो जाबाय सुबुंस्रि आइ ओरै फैलाय नाम्बारा लाखिफैलाय दे नानि लाखिदो नाम्बारा दे सेभ खालामलाय दे खोन्थालाय आन्टी 8427 949 ओके आन्टी थैंक यू चलो बेटा पापा बुला रहा है दे होमबालाय जों आवगायनोसै दे थ' आं गेटसिम दोनलांनो दे होमबा थांलायदो सम मोनोबा थाब फैफिनबानो जाबाय बोरायखौबो लानानै फै आलासि जानो खनसे दे जागोन मोजाङैनो थादो जारौ थादो दे ओके आन्टी बाय बाय नंगौ नामा हाब खाफालानो मोजांथार माथो जोंनालाय आनान गसाइनि अननायाव जों सानैजों हले बिजोमायजो जानो समायथारगोन सोरजों रायलायदों आयै ओइ आरिया बिमाजों रायलायदों आं नै नोंनि नोंहामजोजों रायलायदों आं ओइ रथ' बहा थांनो नागिरदों नोंलाय आं बाजारावसो थांनो नागिरदोंमोन दा आं मिजिंखौसो लोगो हमहैनोसै लाब गैला बेखौ लोगो हमनानै बे खोथा खोनासङि लामा आन्दायलाबायग्रा मानसिखौलाय मा गोसो होबाय थादों नोंलाय नोंखौ गुबुनजोंसो खोथा होनो नागिरबाय आङो दाउज्रोमा जेबो नङा दं सासे खुरिया गथ' इस बे मिजिङाबो रेकर्डिंआवसो दंहैयो माबा सिनेमा लाइननि दोंसेबो सिनेमा बानायफेरि डिरेक्टर हेल' बिथराय नों न'आव दं नामा आं गोसोखौनो मोजां मोनाखैहाय आं नोंसिनाव थांगासिनो दे नङा आंनि फिसाजोआ बिदि नङा आंनि खोथाखौ मानिखायो आच्छा बर'आवल' मानोबा बेसेबां लाब जायो जानायाथ' जाया गोदान मानसिफ्रा ओरैनो पपुलार जानो मिथिसार जानो थाखाय बानायलाबायो होमबाथ' बेखार जाबाय फैसा लस जिखुनु बर' फिल्म बानायनायाव फैसाया बेसेबां थाङो जेनेरेलि सोरबा 2-3 लाखआवनो फोजोबो होमब्लाबो इसेबां फैफिनो बिदिनो मोनफिनो मार्केटनि सायावसो बे केसेट बिहरग्राफ्रा कन्टेक्ट खालामहरनायनि सायावसो आच्छा जुदि कन्टेक्टआ खम जायोबालाय मा लाब जाखो फिल्म बानायनाया लस जायो एफा बुरजा फिल्म ओंखारो आरो फिचार फिल्मबो नङा एवार्डबो होयो नामा बर' फिल्म इन्डास्ट्रियाव होनायाथ' होयो जोंहा सावथुन मुलुगनि आफाद दाखानाय दङ बिसोरनो दायथ'खौ लादों सेन्सारशिपखौ नोंसोरो बबेयाव लायो जोंनावथ' सेन्सारशिप गैया जाहैबाय दा सरकारनि सायावसो बेफोरो जोंना एफा गिदिर इन्डास्ट्रिबो नङा जाहैबाय जेब्ला सिस्टेमेटिक अडिअ भिजुएल मार्केटआव इस्टाब्लिश जागोन अब्ला गासिबो नांगौथिया फैखागोन नांखागौखा जेराव आच्छा नों बेसेबां खामायो बोसोराव बे लाइननिफ्राय खामायनायाथ' बारा गैया बिदिनो फुजा बोथोराव केसेट लानानै देखायहैनायाव बिदिनो 1000सो मोनो दोंसे श'आव टटेल बेसेबां बिदिनो 15थासो पेडेल हमोब्ला 15000सो मोनो बिदिबा बोसोराव 15000ल'थार नङा बिदिनो फिल्म बानायनायाव एसिस्टेन्टफोर जायोब्ला 2-3 हाजारसो मोनफायो आइसि होमब्लालाय माथो लाबानो गैथारा बे 15-20 हाजार फैसाखौ 12 मासजों रानोबा 1500ल' गोग्लैयो बिदिलाय मा संसार जानो हानांगौ लासै बारायलांगोन सार दा फिल्म लाइनखौ गामिनि मानसिफ्रासो फोथांलांगासिनो
टाउन आरो सहरनि मानसिफ्राथ' नायखाला मानो बिदि जायो दा जोंनि सिनेमाफ्रा जाथारानो साउथ इन्डियान स्टाइलनो माबा हलिउड स्टाइल नांगौनो दा बिसिनि केमेरा बेगखौनो बायनो हानायनि दमानो गैया बोरै बिसिनि लेभेलाव फैनो हानो होमब्लाथ' दाया टाउन सहराव थाग्राफोरनिसो दाय जाहैबाय बिदि नङा खोथाया मा होनबावनो दाया सोरनि बेखौ बुंनो गोब्राब दा डिमान्ड एन्ड साप्लाइनि खोथायाव फैसाया गामिनिफ्रायसो जेनेरेट जाबोयो टाउन आरो सहरनिफ्राय क्रिटिसिजम आइ मिन बखिजानाय रायजानाया बारा ओमफ्राय नोंहा बर' फिल्माव एक्टर जानानै फन्टसल' खामायसै नै बिफा साया मिजिं होननाया नोंनोमोन नामा औ मेडाम आंनो मिजिङा दे बिदिब्ला बयबो लोंलायदिनि ए माथो आगैसो फैदोंलाय जिरायफै बाहाय ए माबाफोर खबर दंमोन आगै ए आब' आं ओरैनोसो बेरायफैदों न'खराव गासिबो मोजाङै दङ औ दंसाबो आब' मानसिनि लोमजानाय साजानाय दुखु दाहायालाय मानसिजों जों लोगोसे थाखायो नोंस्रालाय दं इसोरनि अननायजों बिदिनोसै सुबुंस्रियालाय बै बिमायंनि फिसाजो बिथराय बेरायनो लिंना लाना थांदों सोरबा आलासि फैदोंमोन होनलाय आरो बिनि फिसालाया नोंसाजोखौ फसायदोंनो माथो आरो दा नोंसाजोखौ बिहामजो लांनो नागिरदोंनो माथो औ फैदोंमोन सुबुंस्रिखौबो सोंनायदोंमोन आंबो एसे लामा दोनबाय जेनेबा बे मिजिं फाग्लाया साख्रि लाबाय बायबा दाया आंनोसो ज' जागोन ना गथ' खांनाया बेसे खस्थ' आरो हिनजाव मानसि जानाया जोबोद खस्थ'सिन न'खौ जोथोन लाग्राया जोंसो बिदिनो सानै हयै खालामाबा खोथाफोरखौ बिजिरनानै नायाबा थिरांथाखौ बोरै लानो नोंनो सानलाय आब' मा गिदिं गिदा बाथ्रा रायलायनाय जाखो बिलाय सिदा सिदि खोथाफोरखौ बुंबा मा जायो नोंनि खाफाला मोजांथाराय आब' गोरों मोजां न'खरनिफ्रायनो हाबानि खोथा मोनदों जेब्ला मोजां खौराङा दरखंआवनो सफैखाबाय जेब्ला बेखौ बोजबनानै लादो आब' आरो बेनिफ्राय साबसिन हामसिन खाबु मोननाय नंला आंबो बाथ्राखौ बुजिबाय जारुनि गोसोखौ आंबो सिफायनो गोसो गैया होमब्लाबो बुंखाबाय ना लामाखौ दोनखाबाय आं होननानै ए बे मिजिङा मानसियाथ' मोजां नाथाय बिसिनि लाइनाव माबा माबि गाज्रि फारसे खोनाबाय थायो आं आब' बे सेंग्रा सिख्ला एक्टर एक्ट्रिस ज' ज' बेरायलायनाय सुटिं लालायनाय बिमा बिफा गैलायलायि गोदाव सोराव गोसथोलायनाय गदाय लालायनाय गारलायलायनाय नोंनो मिथिखाबायना आब' गाज्रिल' दा मोनसै जिखुनु नोंबो साननानै नाय मोजां खाफाल नोंना हाबाखौ थाब होदो जों मोनजाबानो जाबायना आब' जों रंजागोन ना आब' दे होमबालाय थांसै आं आब' थाथ'लायदो सुबुंस्रिनि सिन्दुरा गोमालांगोन बे मिजिङा नोंसाजोखौ हाबा लानानै आरोबाव उदाय लाबावबा मा खालामगोन नों आब' सिनेमा लाइनावलाय मा ओंखाम दं आब' नोंसाजोखौ गानावलानोसो हरनोसै लासिं सिं साख्रि नङाबा जेबो जाला आब' बे मुलुगाव सासे अफिसारनि बिसि जानाया बेसे खाफाल गोनां आब' बे सिनेमा लाइनाव खालि दावराव दावसि जानायखौ खोनाया नामा नों आब' बे मिजिङा नोंनि फिसाजोखौ मा थाखा फैसाजों गोजोन होनो आब' जेराव बिहा साख्रियानो गैखाया नोंसाजोआ रुवाथि बायदि मावनानै जानांगौबालाय मा जागोन सि मुं गैथावथाव बिसिनि लाइनाव माबा माबिसो खोनाबाय थायो ओमफ्राय खोथाया मामोन दिनै नोंखौ मानोबा सिन्था नुदों आं नोंखौ मोनसे खोथा सोंनो नागिरदोंमोन सना मामोन खोथाया मावजि आं नोंसिनि सिनेमा लाइनाव गाज्रि जानाय घटनाल' खोनाबाय थायो बेफोरफ्रा मानो एफाग्राब जायो नोंसिनि लाइनाव सोर खोन्थाया सिनेमा लाइनावल' बिदि जायो होननानै गासिबो लाइनावनो मोजां गाज्रि मानसि थाखायो माथो डक्टरफोर इन्जिनियारफोर IAS IPS फ्राबोथ' नाना रोखोमनि दायनि थाखाय हमजानाय बुजानाय खोनायो नों निउस नाया नामा सना नाथाय आं बिदि दसेनो
गोसथोलायनाय माबा माबि नों बुजिखाबाय आं मा सोंनो नागिरदों आं बुजिबाय नों मा सोंनो नागिरदों जे जाहोनखौ नों फोरमायदों बे गासिबो लाइनावनो दङ नाथाय टिभिफ्राव समाजाव जोंनि लाइना बांसिन नंखाय बांखाय गोमसारो नों मानो साख्रि लानो बाखो आं नोंखौ बे लाइनाव थांजानो बाबाय मानो नोंबो आंखौ बेबादि गाज्रि हाबा मावगोन सानबाय नामा सोर मिथिनो समनि खेलाखौ आंनिख्रुइ गोदै गोदै महर गोसा हिर'इनफोरजों खामानि मावबाय थागोन ओमफ्राय बोरैबा सौथुफ्लांबालाय आं नोंखौ मा रावजों बुजायबावनो सन्देह खालामब्लालाय नङै बुस्थुफ्राबो नोंखौ बादि नुनो नागिरो आरो नोंखौ बिदि फोथाय खेबस' दाय मावनानै खि आं गोजोनै थानो हागोन नों साख्रिल' लादो आं बेनि अनगा जेबो बुंला जुदि नों आंखौ सैथोयै मोजां मोनमारोब्ला नों साख्रिल' लादो सना नोंनि आइया माबाफोर होनदों नामा दिनै आइया आंखौ गुबुननो हरनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन बेखायनो गोरबोआव गिखांनाय मोनदों सान हाबनोसै रजे थौ न'आव थां दिनि नों आंनि खोथाखौ मानो दान्थेखो नों आंखौ मानो बिदि खालामबाय थायो आंनि हरनायखौ खेलासो मोनबाय नामा आं नोंजों दुखुनि खोथा सावरायदोंमोन नोंजों रायलायनो गोसो गैला आं र' सना माथो जाखो नों साख्रिल' लादो बाय मा ओमफ्राय आंनि खुदुमनायखौ नांला मावजि गेट ए जब बिनि उनावसो आं खुदुम जागोन थोद फाग्लि र' ओइ सना र'ना माथो जाखो र'ना सना जादों रजे जारौ जारौ खावलाया बिलिरनो खुदुमनो गोसो जादों रजे आजला गोसो आंनि बैसाग दाननि बोथोर बायदि जाबाय मानो आं आनि फानि नोंखौ सानै सानै रजे लाइमोन बैसोसो नोंनि बारफुनाय नों समायना आजोलि महर गोजा नों हायनारि नोंखौल' नायबाय थानो गोसो जायो सिमाङावबो नोंखौल' मोगथाङावबो नोंखौल' नागिरो आं सना जारौ जारौ खावलाया बिलिरनो खुदुमनो गोसो जादों रजे जारौ जारौ खावलाया बिलिरनो खुदुमनो गोसो जादों रजे गोसोआ मोनदों गुरलु गुरलु बिखाया सौदों जावलिया आं मानो बोरदों नोंनि हायना महरखौ नुनानै सना सानैजों समायलायगोन मोथो मोथो गोसथोलायगोन गुबुनफोरखौ मेगन साहोगोन
मुंदांखा जागोन जोंनि मोजां मोनलायनाया सिमाङावबो नोंखौल' मोगथाङावबो नोंखौल' नागिरो आं सरा जारौ जारौ खावलाया बिलिरनो खुदुमनो गोसो जादों रजे जारौ जारौ खावलाया बिलिरनो खुदुमनो गोसो जादों रजे मानो एफा गोबाव सम गैयाना न'आव फैनो अबाव देवानि माराया नोंलाय मा जाखो आयै दिनै माने फारागा आंथ' मालाबाबो न'आव लेट फैफेराखै दिनै माथो सिन्था नुदों आं नोंखौ मिजिं आं नोंखौ मोनसे बाथ्रा बुंनो सानदों मा खोथा आयं नों दिनैनिफ्राय जोंनाव दाफैसै आरो जारौखौ बावगारदो आं सुबुंस्रिखौ आंनि सिनायनाय लोगोनि फिसालानो जुलि रादाय खोथा होखाबाय आयं नों मानो बिदि खालामखो आयै नों बेफोरखौ मा बुंखो नों आंखौ सोङालासिनो मानो बिदि गुबुननो सोदै खोथा होनांगौ जाखो मिजिं आं मिजिंजोंसो जुलि लानो गोसो दङ लाजिया नों लाजिया नोङो आंनि सिगाङावनो सासे सेंग्राजों गोबालायनो लाजि गैयि आरो नोंबो मिथिखा बेफोरबायदि मोदला सिदला आंनि न'खराव फैनानै डिस्टार्ब दाखोफैबाय था आयं खोथाया मोजां जायाखै मा दायनि जोंनो बिदि सोंबानांगौ जाखो दाय मा दायसो होनबावदो नोङो आंनि फिसाजो आं सोबायना बुथारो बे आंनि गोसो नों सोर आंखौ बुथारो फैग्रा नोंहा बे जोंनि न'खरजों जेबो सोमोन्दो गैया आयं एफा गोबावनिफ्राय बिदि खालामबाबो नों आंखौ मानो बिदि खालामखो नोंखौ बेसेबां बुजायबाय साख्रि गैयाबा बे जारौखौ हरा होननानै आरो नों दा मा साख्रि लाबावनो जेब्ला नोंनि गोसोआ फालतु सावथुन मुलुगनिखा आंनि सावथुन मुलुगालाय मा गाज्रि आं मिथिया सुबुंस्रिया आंनि फिसाजोसो आं बिनि मोजांनि थाखाय साननानै गुबुनजों रायलायखाबाय नों अननानै जारौखौ दा गोसोखांसै आयै प्लिज आं मिजिंनि अनगा आंनि गोरबोआव रावखौबो जायगा होनो हानाय नङा आयै बे मेलेमफ्रा फोसाबनानै ला बिनि सिनेमानि डायलग होदों नोंलाय आलाय सिलाय जाहोआ माथो आं दा नोंखौ न' सिङाव थां आयै प्लिज आयं सुबुंस्रि आंनिसो हगार आखाया हगार होनदों आरो हगारबावाखै नोङो आयै प्लिज न' सिङाव थौ था नों बेहायनो थाबाय थानांगौ आयै प्लिज नोंहालाय माखौ दोनैबाय थाखो नोंहा बे जायगायाव जेबो खामानि गैया आंबो आंनि जिउनि संनाय लानानै बुङो आंनि सुबुंस्रिखौ सोर गुबुना लाङो आंबो नायनि नों आंखौ सिगिदों नामा बे गुन्दानि आखलखौ आंनि सिगाङाव दा देखाय नोङो बिनि डिरेक्टर नोंलाय मा बेसेन दं नोंहालाय सोर नोङो बे समाजाव नोंहा जेबो गुमुर गैया आयं सुबुंस्रि आंनिखा आरो बे सिनेमानि डायलग नङा आं सुबुंस्रिखौ हास्थायनायखौ फेलें जाहोआ लाजि गैयि आंजों नांलायनोसो थाबोदो नोङो ओंखारलां माबार आंनि न'निफ्राय मान सनमान गैया बिदिसो नोंसिनि लाइननि मानसिफ्रा मिजिं अन्नानै प्लिज न'आव थांदो नों आइजों बिदि दानांलाय गेदेरफोरजों नांलायनो हामा आइ एम सरि आयं नाथाय नों बिदि खालामनाङामोन नोंनि सनमानखौ लानानैसो आं ओंखारलांसै नाथाय सुबुंस्रिखौ खावनानैबाबो लांफैथारगोन आं नायबाय था नोङो ओंखारलां अबेनि सिखावखौनो फैदों नोङो नायनि आंबो नों गानावलाय आंनि फिसाजोखौ बोरै खावनानै लाङो ओंखारलां आंबा ओंखारलां
सानदों दाउज्रोम आं न'आव थानो बाबाय आं बिदिनोसो थांसै लाजिनो रोङि आंनि मान सनमानखौ जाजोबसै नामा नोङो मा महरजों लासिंसो ओंखारगोन आंलाय समाजाव नोंनि थाखाय आहा मुगै जानांगौ नामा बिदिब्ला आंखौ सोङावा मानो गुबुननो रादायखानांगौ जाखो जेराव नों मिथिखायो आं मिजिंखौ जोबोर मोजां मोनो होननानै नों सासे देरफुनाय सिख्लायालाय संसारनि बागै मा मिथिनो बे बालाबारि खुरिनि फिथावनाय बायदि मोनदों नामा नोङो जेब्ला फाफ्लियाव संसारनि जेंनाया नारसिनगोन अब्ला हान्थु खारायबाबो आगोर मोननाय नङा नोङो अब्ला नोंसोर मानो आंखौ फाननायखो थैनोसो गोसो जालायलांबाय आङो थैदोना आरो लोगोसे आंखौ फुथारलांदो आंहा खोथा होखाबाय समाजनि सुबुंफ्राबो गासिबो मिथिजोबखाबाय आं खोथा होनायखौ जिबनाव फेलें खालामनो हाला बेखौ मिथिखानानैबो जुदि नों बे न'निफ्राय ओंखारलाङोब्ला बे आंनि गोथै महरखौसो नुफैगोन नोङो आयै आयै नों मानो बिदि सुनि खोथाफोरखौ बुङो नोंनो आंखौ जोनोम होबाय फेदेरबाय आं नोंखौ बोरै गोथाङै फुथारनो आइ आं नोंखौ मिजिंनो हरनो गोसो दंमोन नाथाय नोंनो सानदो आं नोंखौ मिथिखावसिखा बोरै खोमसि लामाजों हगारनो जेराव जेबो इयुन होननायखौनो नुहुरा नों बुंनाय बायदिनो जाथोंसै आयै आं नोंनि खोथाखौ दानला नोंनि सनमानखौ फालिनायानो आंनि धोरोम नाथाय नों आंनो खेबसेल' खाबु होबाव आयै आं मिजिंनिफ्राय जोबथा खेबसेल' थिरांथाखौ मिथिनो लुबैदों दे आइ बे बिमाया नोंना एफा गोसो गाज्रिनि नङा नाथाय मोनसे खोथा गोसोआव लाय जुदि बियो गावनि अख्रानि जानगाराव थायाबा नों बुजिखादो बियो नोंखौ बेसे मोजां मोनो दागाबसै आइ दागाबसै जाबाय दागाबसै नों मानो आं खोथाखौ सिरियास लायाखै सिरियास लादों सना मा बिदिनो गोदाव सोराव आलां फालां थाबाय थानोसै साख्रि लानो थिनखाबाय आइ आंखौ गुबुन हरनो नागिरनायखौ आं बोरैबा मोनबाय थायो मानो बुजिया नोङो आरे नोंबो आंनि खोथाखौ एसे बुजि नोंनो साननानै नाय सासे डक्टरखौ हरखाबै इन्जिनियार जानो थिनबा बेखि जानो हागोन सासे उकिलखौ हरखाबै पुलिस साख्रि लानो थिनबा बेखि जानो हागोन बिदिनो आं डिरेक्टर जानो नागिरनायखौ माबोरै हरखाबै गोसो सोलायनो थोबाय थायो नोंसोरलाय नों जा सेलफिस जाबाय नों आगोलाव बिदि नङामोन मानो एफा अख्रा जाम्बा साइस जालांखो साख्रि लायाबा माबोरै थांथारनांगौ जों सानैजों नों मानो एफा डाउट खालामो समजों लोगोसे फोथायनोबो सोलोंनांगौ आं बर' सावथुन मुलुगखौ डेभेलप जागोन होननानै फोथाया नों आंनो दिनै फाइनाल खोथा खोन्था नों साख्रि लामारगोन ना लामारा हे आं बुजिबाय बे रावा नोंनि नङा बे रावा नोंनि बिमानिसो आंनि आइया जियानो बुजाया आंनि मोजांनि थाखायसो बुजायो आरो दा आं जोंनि इयुननि मोजांखौ साननानैसो आं नोंखौ बुजायनो सानदों आं गथ' नामा खर' गैया नामा आंहा आं मोनसे थांखि लादों गेजेराव थांखिखौ गारोब्ला गाज्रि नुयो गाज्रि खोनायो मानसिफ्रा बखिगोन अब्ला माखौथो बुजायगासिनो आं बिदिब्ला नों साख्रिखौ लामारला साख्रियाल' मानसिखौ ओंखाम जाहोयो नामा अ बिदिब्ला नों साख्रिखौ लामारला आरे नों नोंनि आइखौ गिदों नोंखौ खावनानैबाबो लायगोन होनखाबायना आं माखौ गिदों नों आं खारनानै हाबा जानो गोसो गैया आंनि थानि जानो गोसो गैया समाजनि सुबुंफोरजों मिनिजानो गोसो गैया लांनोब्ला मानसि मोजां बायदि लांफै समाजनि बायदि लांफै आं आंनि बिमा बिफानि मान सनमानखौ फाननानै जानो गोसो गैया दा जोंनि मोजां मोनलायनाया नोंनि आखायावसै बाय सुबुंस्रि नों मानो बिदि आंनि बिखाखौ मानो बिदि खेबसनबाय थादों नों आंनो थाब खोन्थाहर नोंनि डिसिसना मा आं नेगोन सुबुंस्रि रना
सुबुंस्रि रना नों मानो बिदि जाबाय थादों मिजिं हगार नों आंनो डिसिसनखौ थाब थाब खोन्थाहरदो मानो एफा हाखु दाखु रना दे होमबालाय आं नोंखौ न'सिम दोनलांसै नाङा आं हारसिं थांगोन मा जाखो बिफा मानो हायाव जिरायफैखो मा होनबावनो बिमा जोंनि सासेल' फिसालायानो गावनि आथिंखौ दास'ना लाबाय हाब दानालाय मा जालायखो मा बुंहरखो सुबुंस्रि बिमाया सुबुंस्रि बिमानि खाथियाव अजन दङ खोथायाथ' गाज्रि जाबाय जारौखौ गुबुनसो हरनोसैनो सोरबा दिल्लीयाव फरायनायनो साख्रि आलाखा बिजोंसो जुलिनि खोथा जाबायनो आइ आइ मा जाबावनांगौ जाखो बिदिबालाय आंनि बे मोनसेल' लामाया जोबस्रांलांबाय बिदिबा दा गोदान बिहामजोसो नागिरनांसिगोन जाबाय बिदिबा मा जाबावनो आं हालालै हनै सफैबाय बाबुआ हा मिजिं माबे नोंखौ मा बुजायबावनो आं नोंहाबोथ' बैसोआ जाखाबाय दा सुबुंस्रिखौनो आफा नों मा बुंनो नागिरदों आं मिथिगौ सुबुंस्रिखौ गुबुना नायफैनो नागिरदों हायोबा नोङो सुबुंस्रिखौ मावगारदो नों बेखौ फिसिनो हाखानाय नङा आरो बिनि बिमाया जारौखौ सोरजोंबा रादानि खोथा होखाबायनो मालाय सोरबा साख्रि गोनांनो आं दा मा होनबावनो आं बुजिबाय आफा नों सुबुंस्रिखौ मोजां मोनमारोब्ला नों बिनि मोजांखौ हास्थायोब्ला बियो जुदि गोजोन सुखि थानायखौ नोङो लुबैयोब्ला नों सुबुंस्रिखौ बावगारदो बिखौ जेबो दा बुंथ'सै बिफा नोंनि लेभेलनि हिनजाव लाबोना होफैनोसै आङो सोरबा गामि गोथौनि दा नोंहा साख्रिबोथ' गैया आरो फरायनायाबोथ' बे डिग्रिल'सो नांलाया आफा नांगौबा हारसिङै थैलांगोन बे अख्रामियाथ' नोंखौ जाबाय नों मिथिगौ दे जाबायसै सिरि थादो नोंसोर सानैबो लाजिबायसो आं मा जानांगौमोन मा जाबाय थाखो एसेसो खर'आव मेलेम दंबावोबा साननानै नायदो आरो बिनि आंनि बुजायनाया सुबुंस्रिखौ डिस्टार्ब दाखालामसै नोङो बिसोरनि न'खराव जास्लांसै नोङो एसे लाजिनाय दंबावो नोंनाव नों जेबो सोमोन्दो जालासै बिसोरनि न'खरजों दे आफा नोंसोर जेबो सिन्था दाखालाम नोंसोर जा बुङो बेनो गासिबो जाजोबगोन आंलाय सोर आंलाय गानवालासो नुबाय नुबाय नोंबो सासे दा फिसालाया माबायदि मोनदों मोनाखै बेखौ बुजियाबालासिनो मान बिदि बुंखो जानाय खोथाफोरखौलाय बबे हा सिङाव फोरमा दोननांगौ जाखो आंलाय बिदिखायो बेबो जेराव नोंसोर सानैखौ जोथोन लायै लायैनो आंहासो गेजेराव जेनबाय थायो आंहालाय माथो दाय जालायखो मानोथो बेयाव हारसिं जिरायदों आसोल हारसिं थानो लुबैदों आं एफा सान्दुं गोसायावनो जौ लोंबाय औ बेनोसै दा आंखौ सामलायग्राया मा जादों सार दिनै नोंनि रायलायनाया माथो एसे जुदा रोखोम खोनादों मानसिफोरनि बुजायनाया बोरैबा ज'नो सावबादि नांफिजोब्बायलै सुबुंस्रिखौ लानानै नामा खोथाया आं आंनि मोजां मोननायखौ मोननाय नंलालै थुलुंगा हांमा थासिगोन ब्र नों मानो बिदि सानो नोंसोर सानैया जोनोम जोनोमनि थाखायखा आं सुबुंस्रिखौ आंनि गोरबोनि फानजारिनिफ्राय नागारनोसै आंजों बियो मा रंजा बाजा थानो हानांगौ जाखो
मा थाखा फैसा गोजोन होनो हानो बैसोआवथ' आंखौ नेनानै थाया ओमफ्राय नों मा सुबुंस्रिखौ बावनो हागोन मोजां मोनलायनायाव गोसोथोलायनायाव मोनलायनायखौल' सैथो मोजां मोननाय होना जुदि आंनि अनगा बियो सोरजोंबा साबसिन गोजोननाय थागोन अब्ला बेखौ हगारनायखौसो सैथो मोजां मोननाय होनो नङा होमबा थुलुंगा नों गावखौनो बिदि बुजायगासिनो नामा नों बांद्राय जौ लोंग्रा जाबाय खर'आ जाम जाबाय बिदिबा बोरै सोलिनांगौ आरो नों जेराव एसेल' टिउसन होनानै खामायगासिनो बे गथ'फोरनि बिमा बिफाफ्रा नोंखौ बिदि मिन्थियोब्ला मा जानांगौ मा जानांगौ साख्रि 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 बे मोनसेल' खोथायानो रिखाबाय दासै आंनि खोमायाव मा आंनि सिमाङा सिमां नङा नामा आंनि हास्थायनाया मा गाज्रि जागोन थुलुंगा नों जिरायलाय आं नोंखौ गोलैजानो गिथारबाय प्रजेक्टआनो दाबो जायाखै आरो नों बिदि दुखुजों जौ लोंबाय थायोबा बोरै जानांगौ खामानिया आस'खान्दासो जागोन माथो आस'खान्दा मानो जानांगौ खामानियालाय लासै लासै आवगायगासिनो ना आं नोंखौ मा होनबावनो नोंबो फैनायसो बुंब्लाबो खोमालांखानाय नङा आं जेब्ला सिनेमा लाइनाव गोसो होजेनदोंमोन अब्लानिफ्रायनो आं फेखाबायमोन जेरै गोसो होथाबबाय निसायाबो दावखोबाय बिदिनो आं दा साजा मोनगासिनो आं नों हायोबा गावखौनो एसे थुलुंगा होदो दा नों बिदि सानोबा बोरै जानांगौ जाखो मा गोसोजों थुलुंगा नुनाय सिमांफ्रा थेर बेथेर बायलांगासिनो मा बिखाजों बोलोजों जुजिबावनो आं गोसो गैयाब्लाबो बेखौ आं बावगारनांसिगोन बिनि खुसियानो आंनि गासैबो आं एफा सेलफिस नङा आङो बेखौ बावगारनांसिगोन आंजों गोदाव सोराव जागोन बियो दा गाबसै सार आं नोंनि दुखु बुजियो आंखौ निमाहा होदोलै सुबुंस्रि आं नोंखौ गोसो गैयाब्लाबो थगायनांसिगोन आं जाबाय गालुआला प्लिज दा गाबसै लोगो आं नोंनि दुखुखौ बुजियो
जानाय गोरबोआव गैला आंनि फनखौ माथो थिखोथारला नों ओमफ्राय मामोन खोथाया नों मालानिफ्राय जौ लोंग्रा जाखो लोङाखैथ' जौ लोङाखैथ' नों गुबुनखौ थगायनो हागौ नाथाय आंखौ दानाजा मानोथो सिरि थाखो दे नों बुंगोर आं नोंखौ मा होनामोन आइया मा बुजायामोन नोंनि बाबाया मा बुङामोन नाथाय नों मानो एफा अख्रा जालांखो मा होनबावनो आं नोंनि दाबो जानो हायो नों साख्रिल' लादो समा दाबो दं आंनि आइया नोंखौनो थांखिखादोंमोन जेराव बेखौनो बुंनो थाखाय आं नोंखौ लोगो हमनो फैदों माला हाबाया आरो आंनि खोथाखौ दान्थिलायबाय नों आंखौ सैथोयै मोजां मोनमारोना जिउनिख्रुइ बांसिन मोजां मोनो आं नोंखौ होमब्ला मानो बिदि जालांखो जोंनि नुनाय सिमांफ्रा नों साख्रि लाबानो गासिबो मोजां जागौ ना आंनि अनगा नों थानो सोलोंदो आंबो नोंखौ गोसोखांला नोंहा गुबुनजों रादाय जाखासिगोन मा राव जाखो बिलाय मिजिं नों मानो एफाग्राब सेल्फिस जालांखो आं जाबाय गानवाला नोंनो मा सना रुफा होनो हानांगौ जाखो आंलाय आंखौ दिनैनिफ्राय दा नागिरसै मिजिं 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 मानो बिदि जालांखो नोङो मिजिं माबा खोथा होनदों खोनासङा मानो मिजिं होमब्ला नोंगौ नोंसिनि लाइन मानसिफ्रा बिदिनो गोजा I hate you. I hate you from the bottom of my heart. Congratulations, Mrs. Puswatari. Take care. Bye. Alvida. Adios. My love.
र' थांनि आं मा मिजिं डाइरेक्टर मा फिल्मनि स्क्रिप्ट सावरायदों थुलुंगास थिक्स दंस नामा लामा आन्दायखो नामाखो ससमाखौ गाननानै गावबागाव लामाजों थांलै भाई मा एफा गोरा गोराब्रा सिंगार बाबु दोंसे गान हगारनायावनो एफा थुगा जाबाय थांदोलै थांदो ओरैनोबा खर'आ थिग नङा आं मा होनामोन नायदो दानिया दाउआथ' फानजारिनिफ्राय उरायलांबाय दाना मा खालामबावगोन नों मिजिं हा ओइ न'आव थांदो आं नोंजों रायलायनो बादों प्लिज आंखौ इगनर दाखालामब्रा डाइरेक्टर सार आंलाय सैथो खोथाखौसो होनदोंना सिनेमा लाइनाव गुन्दै गैया होननाया दासो नों बुजिबाय दा नायदो गावखौनो गाव मा अबस्थायाव दं सिलिंखारनि दरजायाव दालाय मानो सफैखो खोमाया बेंगा नामा ना बर' बुजिया आं रायलायनो गोसो गैया होनब्ला मा बुजियो मानसिया दुखुआव दं गारो संख्रि सारबाय दादा मिथिबाय दे ओमफ्राय सुबुं सिथार हाबा जासिगोनलै गान मेथाइ रोजाबहैला ओइ मिजिं भिडिअ'नि टेन्डारखौ नों लादोलै सोरबा माहाजोनखौनो मोनथारदोंनो फैसाखौलाय मोजां खामायनो हागोन गेट लस्ट बुजिबाय सिखिनियाव दा मोसाबाय था गोलैगोनबो हाब गरमथार माथो सानैबो दिनै नोंसोरो दा रायलायब्रा आं बुंनायखौल' एसे खोनासंदोल' ना ओइ उल्था जानो मोननाय हाव जानायनि जोलै दाउबोस्रि बेंगा बुजिया नामा खेबसे खेबनै बुंनायखौ मा एसे दादालै हगार गस्ला जिगोनबो गुदामखौ बायना होनो हागोन हाया लेभेल दिन्थिनो फैदों नों बायदि गुजुनानै साख्लायगलै दावखासिनि जात गावनि खस्थ'जोंसो दावगानो नागिरदों जों मिथिबाय मुर्खफोर नोंस्रा मेलेम गैया नालाय गोदाव सोराव मेमब्रांब्रां नंखाय बाखाय सिमां होसोलाबायनानै जाम्बा होनाब्ला माथो होनांगौ जागोन नोंसोरखौलाय दाना एग्जामपोलखौ नायदो जरासे दाउआव माब्रैथो मासेया बिलांखो गुबुनजों ओइ बेटा ओइ बिदिनो याद ओइ सांग्रिमा बिदै गैयै बगलदला कलेज मोनो नामा आरो आं नोंजों बुजाबावनो साला हिनजाव सेजाग्रा याद मा सानैलै बिमानि गाइखेर लोंदोंबा हारसिं फै ओइ साइड केरेक्टार साइडआव थां हो बेटा हो लागाय हेलौ सोर बुंदों मा मुंसारखौ सोरबा बुदों सोर बेलाय मिजिं र' थांगासिनो दं आं
फै फै नायलाय मा अबस्था खालामना हरखो आंनि फिसाखौ सिनायलायनो हायि बुना हरबाय मानसियानो रायलायनोनो हाला हाथायानो थाइनै गबाय मा जामारनांगौ दे ओमफ्राय माब्रैथो बिदि जाखो बेफोरो मा दाय मावनायनि बिदि बुनांगौ जाखो जानोबो पुलिसनावसो केस होनो सानबायमोन जोङो नाथाय मिजिंखौ सिनायनायखाय जों बिनि बिफानावनो खोथाखौ खिन्थाहरबाय गाबोन सावरायनो लिंहरदों जोंखौ गाबोन मिथिं लिंखाबाय मिजिं मोनाव रायजोफ्राबो फैनानै मदद होनो थाखाय बयबो राजि जाखाबाय सालागावथ' गां फुवानो रोङासै मालायनिखौसो बस'नो नागिरदों र' बेखौ गाबोनसो खोथाखौ मिन्थिजोबसिगोन माबोरै बिदि जाखो अन्थाव बाथाव बिनि महर आरो लोरबां देहाखौ लानानै बोरै अफिसाव थांबावनो बाबुआ र' सना नों रेस्ट लाथ' आं सुबुंस्रि मोनाव थांनि थाथ' आइ आफा आं खोथा खावैनि मा बुङो दे आइ थां गाहामै गाहाम खबर लानानै फै ओइ सुबुंस्रि ओइ सुबुंस्रि मा जाखो मानो एफाग्राब होख्रावखो मानसिया जेब्ला लामा आन्दायो बेबायदिनो जायो मा फाग्ला बोरनायनि आंनि मोजां मोननायखौ मोसौ बायदि बुना हरनांगौ जाखो आं जेबोखौनो मिथिया जाफ्ला नाङा दे खोथाया हयले मोजां जायाखिसै मा जाखो मिजिङाथ' थाइसेबो खामायनो हाखाया आंनि मुंसारखौबा मानो बिदि नोजोर होदों आंहा बेजों गैला आंहा गुबुनजोंसो रादाय जाखाबाय आं नोंखौ सोगाबनो सानाखैमोन सुबुंस्रि माबोरै नोंसिनि एफा गोदोनि मोजां मोनलायनाया बिब्दि जालांखो नोङो मिजिंखौ बावदो आंनि बुंनायखौ गाज्रि दामोन नाथाय नोंनो सानदो मिजिङालाय माबोरै नोंखौ गोजोनै दोननो हानो जिउआ मोजां मोनलायनायजोंल' सोलिया माखासे रियेलिटिफोरजोंबो थांफानांगौ जायो आंनि खाफालाबा मानो बिदि जालांखो इयुनखौ सान सुबुंस्रि गोदाव सोराव थाइसे थाइनैजों मा संसार जानांगौ फिसाफ्रा देरब्ला बिसिनि गांनाय उखैनाय लुबैनाय हास्थायनायखौ मोरै होनो हागोन नोंनो मोजाङै सिन्था खालामनानै नाय सुबुंस्रि नों आंनि खोथाखौ गाज्रिल' दामोन आं थांनोसै दे आं बुंनायफोरखौल' मोजाङै साननानै नाय I'm sorry गाबनो नांला दा गाबसै गाबनो नांला दा गाबसै नोंथां फोथायसुला नोंनि फिसालाया गावखौनो गाव मा सान्दों हिर' सान्दों नामा बियो गावखौनो मा गुन्दाथां माथां आंनि फिसालाखौलाय बेबायदि बुंनांगौ आंथ' जेबोखौनो मिथिया नोंथां मैया फन हरब्लासो आं मिथिनो मोन्दों फिसालायाबो जेबो खिथाफैयासै खोथायाथ' ओरैनो जाया गावसोर सानदोंबा मा जालायखो नोंसोरलायालाय नोंसोरनो माथो खोन्थाहैया मादै मुंसाराथ' ओरैनो रायलायदोंल'सो होनदों ओमफ्राय सुबुंस्रिनि हाबानि खोथासो सोंदोंमोननो बेखौनो रागा जोंनानै मिजिङा बारसोमदों बे खोथाया नंगौ नामा मिजिं माथो सिरि खुगेराव गैला नामा बेलाय मा खिन्थानो हानो दाया मावखाबाय जेला बेखार मानसि नालाय मेगन सानानै बुखादों बियो खिन्थामारलाय मा जामारामोन मानोथो सिरि थाबाय थाखो दा बे मानसि फाहामनायनि फैसाखौ सोर होगोन बिनि महरा गाज्रि जायोमोनब्ला सोर रिक्सखौ लागौमोन नोंथाङानो खोन्थादो बेसेबां हरफिननांगोन नोंथां जोंनाथ' बुरजायैनो थांदों हस्पिटालाव लांनाय सुथेनाय फोसाबनाय मुलि बायनाय थांलाय फैलाय दा नों होफिननो हागोन नामा मिजिं बेलाय मा फैसा होनो हानोसै खामानि गैयै मानसिफ्रालाय दे जेबो नंला बेसेबां होनांगौ बेखौल' खिन्थादो समजों लोगोसे जों सुख'नो नाजाफिननोसै आंथ' बाथ्राखौनो बुजि मोनाखिसै मिजिं नों मानो खिथाया मानो सिरि
औ बाबु दा नोंनि थाखायनो जोंहासो आख' फाख' खस्थ' मोनबाय नों मिथिया आरो मुंसार मानो बुजायामोन नों मा होनामोनलाय नों आंलाय मा गाज्रि होनामोन सुबुंसिन हाबायाव बिदिल'सो गेम थिनोमोन आङो ए नोंगौना नों आंखौ मा हेब्बाय थायामोनलै बुंलाय असदा बाबारे नोंसालाय माथो गरम मानसिथार मा गोरा गोरा रायलायनाय जाखो बेलाय सिनेमानि डिरेक्टर जाखो ना अबेबा उग्रपन्थिनि लिडार जाखो औ नंगौ नों सालाखौ आं बुदों आरो बे बाथ्राया नंगौ आरो इयुनाव आंखौ हेब्बाय थायोबा आरो जावबाय थायोब्ला मानसिनि हाराखौ देख्रुबजोबगोन आं थिगानो जादों सुबुंस्रिया गुबुनजों रादाय जाबाय बेबायदि मानसि बुग्रा रागा थिउरियाजों थायोमोनबाथ' सेस जागौमोन समायलायदोंथ' सानैबो मिजिं नों गावखौनो एसे सामलायलाय माखौ सामलायनो सोरथो बेखौ आंनि सिनेमा लाइनखौ जावनो थोना मा जादों आं बिनि मा खि मोनजानाय हेब्बाय थायो बियो सिरि सिरि गावबागाव लामानो थांनो हायामोन नामा बियो माखौथो गाज्रि होनखो आंनि फिसालायालाय नंगौ बाथ्राखौसो बुंदों मा खामायो नोंलाय बे फुजा बोथोराव केसेट लाङै लाङै देखायहैनायल'सो बेल' फैसाजों मा जानोसै ना गावनोनो थोयो ना न'खराव थोयो ए नोंसोर बेवहाय आंखौ गासिबो लेक्सार होनोसो फैदों नामा बाब्रे नायलाय रागाया माबायदि नों जोंखौ मा लाजि फोनांबाय थादों मा गाज्रि होनदों बिसोरो मा जामारदों नोंखौ बे सिनेमा लाइननि एम्फौआनो जाजोब्बाय नामा नोंनि मेलेमखौ मा नोंसोर गासिबो लोगो नांनानै आंखौ टारगेट लादों नामा जे खोथाखौ रायलायनो बे मेलखौ लादों बेखौ सावराय मा सिनेमा लाइन ओंखारखो मा बिसिबां नांगौ बुं नोंलाय मा होनो हानोसै सा खापसेखौनो लोंहोनो हागोन ना हाया जिखुनु नोंथां जों जेबो बुंला जों थांनोसै जोंनि थांनाय रांखौ नांफिनजोबथारगौ बिदाय लानोसै जों दे सिखारलायदो बयबो दे नोंथां फैसा जगार जाब्लानो लासैनो हरनोसै 40,000आथ' मामुलि फैसा नङा दे होमबालाय थांलाय दिनि दे थाथ'लायदो दे थांसै दे माथो अखासो हाबायलै ओइ नों हिनजाव नामा बुग्लि जानानै फैसाल' लानो बुं रांल' नांगौ जोंनो मानसिखौ बुग्लिनोबा सेस खालामजोब्बाय नोङो मान सनमानखौनो जाजोब्बाय मा जानानै मानसिखौ बुंनांगौ नोंलाय दा नोंनि थाखायनो आंनि बे खस्थ'नि खामायनाय थाखाखौ गासिबो हरफिनजोबनांसिगोन दा बे एथ' बुरजा थाखाखौ आं बबे बिफान बेखानानै मोनबावनांगौ जाखो गोदाव सोराव नोंलाय मानो हरनांगौ आं टाइमाव दं आं फैसा हरगोन आरो आंहा जेबो दायानो गैखाया आं गरसेबो हरा आरो गरसेबो हरोआ बबेनि हिरौ नोङो माखौ लानानै एथ' दुगा जादों नोंलाय सान्थिसो मोनथारबाय आङो सिरि थादो सानैबो आरो रांखौ बोरै हरफिननो हागोन बेखौ सिन्था खालामदो बिफा आं लाजिनोसो ओंखारथारबाय लाजिनायखागोन ना खर'खौ बेदना होबाव दा रायदोरै जाला माबोरै जालांगासिनो बिनि जिउआ बिहामजो लाबोनो नागिरनायखौबो खोमानानै लाबाय मानसिजों बुग्रा जाबावबाय आरो साख्रिखौथ' लाया गोदाव सोराव सावथुन मुलुगनि हिर' जानो फैदों बियो ए नोंसोर आंखौ लाजिबाय आं न'आव थाला होमबालाय नोंसोरखौ आं दिस्टार्ब लादों नोंनिफ्राय दालाय अबावथो गोदाव सोराव थांनो नागिरखो गन्थंखौनो हाख्लाबजोबनोसै नामा जोंखौ आयै आफा नोंसोर गोजोनैनो थादो आरो मोनसे खोथा आं न'आव थैब्लाबो गाबहैनाय नंला नोंसिनि मान सनमाननि खोथा दं आं जाबाय सासे गानबाला गोरोन्थि जाबाय नोंसिनि सासेल' गथ' खांनाया गोरोन्थिखा आंखौ बिदि नाटक दाथायखौबाय दाथा थांनोबा थाङाबा थां बबाव थां सानैनि उनावबा फैसा नांगौब्ला खब्ला नुजाफैगोन उदैयाव जेला एन्जरा खारगोन अब्ला जोंनो ओंखाम नागिरनानै फैयाबानो जाबाय दालाय अबावथो थांनांगौ बेलाय गोदाव सोरावलाय गावबा गावनो थानानैलाय बिमा बिफा गैया बिहा थां गाबोनबा फैफिनगोन बे टिउसननि फैसाजों बेसे गोबाव जायो नायनो आंबो माखौथो नायबाय थाखो ओंखारलांदो थाथ' आफा समाजा रां रुफाजों जाया मानसिजोंसो जायो
अबावथो थांनो नागिरलाबायखो गोदाव सोरावलाय निमाहा होदो आयै आं नोंसोरखौ जोबोद खस्थ' होबाय दिनैनिफ्राय आं नोंसोरखौ जेबो खस्थ' होला गोसोआ मानिया नोंखौ सना बावनो सानबोलाबो आं बावनो हाया गेलेफैयो रोजे आंनि बिसिनायाव आमाय जुमाय गोसोआ आंनि नोंखौल' सानबाय थायो गोसोआ मानिया नोंखौ सना नों जेबो सिन्था दाखालाम जों थासान्दियाव बे मिजिंखौ मोसौ दामब्रा बुग्लिनाय बायदि बुग्लिथारगोन जों मा बुङो लोगोफोर नों जेबो दागि नोंनि खिथाखौ जों लाफिनथारगोन आसोल मावजिया एन्जरखौ जोमनाय बायदि बिखौ हमनानै मारजिथारगोन आसोल मानसिखौ बुथार नामा बुं फबनो थाखाय जोंहा मेल्ला हाग्रा बारिखा फाट्टाखौ मोननाय नङा नांलाया नोंसोर बिनि गन्थंखौल' देख्रुबफिन जागोन गन्थंनि बदला गन्थं अके जागोन साला बे थुलुंगाखौ आं सामलायगोन नाथाय बे मिजिंखौ हले नोंसोरो हान्थु खरनानै निमाहा बिथार सिन्था दाखालाम मोसौ डिरेक्टर आंनि गन्थं दिख्रुबग्रा साला जिंगा दासै नो प्रब्लेम मोखांनिफ्राय गन्थंखौ ओरैबादै साफा बुख्रेबगोन लांदां मोनलायगोन बे एनि डाउट मोनसे खोथा आंनि मुंखौ हले लानाङालै नङाब्ला खोथाया उल्थासो जागोन बाखि फैसाया खामानि जाखांब्ला मोनजोबगोन नों जेबो सिन्था खालामनाङा रिजाल्टखौल' नेनानै था मिथिबाय अके ए फै बस माब्रै दंब्रा दं सार बिदिनोसै स्क्रिप्टखौ लिरखांबाय जिराय र' आं सियार लायनि सियाराबो गंनैल'सोलै थुलुंगा जिराय आं बहायनो थानोसै दे ओमफ्राय ओंखाम जाबाय ए मैयानि बासिखौनो बानलु सिफ्लेनानै जाबायलां नै दा मोनानि थाखाय लाबोलायबाय आं गद गैयालै दोनखुमानांगोन दा गामानबा होख्लायजोबगोन नोङो रुमनि अबस्थाया माखौथ' रुम भारा होनो मबाइल सोलायबाय माथो दा रुम भारा होनांगौखाय दाम खमजों सोलिनोसै ओमफ्राय मारै जाखो भिडिअ'आलाय एक्टिं गानो लुगैनो हाथारलालै एक्ट्रिसखौ मोनथानलै न'निफ्रायनो हगारनो नागिरा आरो एलबाम होनब्लाथ' फुल स्टपखा एक्ट्रिसानोथ' जादों दा पुराना आर्टिस्टखौबोथ' बहा लानो हानो फैसायाबोथ' मेकआप जाहैया आं नोंसोरखौ मोनसे खोथासो बुंनो सानदोंमोन फंबाय नोंसोरथ' आंनि अबस्थाखौ नुखाबाय माने एसे डिमान्ड खालामसै नामा मा डिमान्ड आसोल माने गाज्रि दा मोनसै आं बुंनो साननाया बेमोन नोंसोर आंनो अन्नानै एसे फिसफोर होनो हागोन नामा नै दाना मा खोथा जालायखो
मानि फिस बेसेबां ओंखाम ओंख्रिनि आन्था 1500सो दा जोंथ' बहा बिदि हरनो हानांगौ जाखो बाजेटआनो टाइटथार नङा हायाब्लाबो जेबो नङा माने आं बास सोंनायदोंमोन बिदि गोदाव सोराव जायो नामा फ्रियाव रायलायखानाय खोथाखौ आरो नोंबोथ' फार्स्ट टाइमखा मा लेभेलनि नों फैसा बिनांगौ जाखो जाबाय सिथारदो जेबो नंला दे स्क्रिप्टखौ सावरायदिनि मा आं बुंनाया गोरोन्थि नामा खोथाफोरखौ क्लियार खालामखा नङाबा आरो उनाव नांलाय नुंलायसो जागोन सिरि थादोब्रा माथो मिथिखानानैबो बखाथां माथां आंखौसो एरख'नो नागिरदों नामा नोंसोर सानैया मा एरख'नो मा राव बेलाय ए आंनाव फैसा गोनांखाय एरख'नोसो नागिरदों बायदि मोनबाय आं नोंसोरखौ ए गथ' खुगाया एसे हमथानानै रायलाय मोनथिबाय आं नोंखौ माला फैसा एरख'नो नागिरखो माथो जालायबाय थाखो सिरि थादो सानैबो फैसायालाय नोंनावबो दं आंनावबो दं बयनावबो दं फैसायालाय मा थांलाय फैलाय जाखायो फैसा दंबालाय आदाया मानो जोंनाव फैसा बिनांगौ हागोन नामा होननानैसो बुङाखै दालाय आङो होनबाबो मानो हरनांगौ खोथाया फ्रि मावना होनायनिसोमोन हायाबा बुंखालै आं हले थगायजानो बायो ओमफ्राय माखौथ' नांजाबाय थाखो खामानि बिदिजों जायो नामा सिरि थादो लोंनायखौ खमायलै फैसा बासायगोन सानै हयै बुंनांगौलै खोथाफोरखौ आं आंनि फैसाजोंसो लोंदों नोंहा मा नांजाबाय थाखो गथ' नों मा सानानै बिदि फैसानि खोथा लाबोनांगौ जाखो नोंनि अबस्थाया गाज्रिबा जोंनिया नङाना नोंबा मा खैफोद बजबनानै लाबाय थायो दा नोंनि प्रब्लेमाथ' जोंनि नङाना ओइ नों न'आव थांदो गथ' माथो नों माथो एक्टरखौ नाङा जोंनो दुगा गथ'थ'नो जालाय नोंसोरजों दा नोंसोर बिदि गावजों गाव नांलायलायबाय थायोबा खामानिया बोरै आवगायनांगौ जाखो दा नोंसोर नांलायनाया जोब्बा आंनो खोन्थाहर आं थांसै फाग्ला जाखो ना माखो फैसा गारखांनायनि उनाव प्रजेक्टआ मारै आटखायनांगौ दा मा दा नों आंनि फैसा गारनायखौ हरफिननो हागोन दाथ' नोंहा माइरं बायनायनि अबस्थायानो गैया बेबो जों माबा माबि अननानै होफैनायखायसो दाद साला भिखारिसो मोनखो ना माखो बिदिनो ओंखारलां र' आं नोंसोर रायलायफैगोन र' ओंखारलां दा फै नों साला गथ' ओइ र' आं हले फैसाखौ लांफैफिनगोनलै अबेनि फिल्म डिरेक्टरलै नों जमु दारु र' दा फैगोन आं ओइ गथ' नों बादि गथ'खौ मेल्ला नुबाय आं दिनै नोंहा मा जादों मानो इसेबां थाब फैदों बानायखाय फैबायलां मा जादों मानो नोंखौ इसेबां टेनसन नुदों टेनसन गैया हा बे खावलायालाय मानो बुखो हा सोरजोंबा नांलायनानै फैखो ना माखो जेबो जायाखै वालाव सौदावदों आंखौ थगायनाङा नोंनि आगोल आंसो जोनोम मोनग्रोदों मा खोथाया मा दोनखुमादों गोरोन्थियाबो आंनिनोखा बारा दुगा होनबाय नालाय मानजि हरजाबाय हा सोरजोंसो थरखा थरखि जालायखो आदा मिजिंजों खुरियानि फैसा बिदोंमोन मानि फैसा डिरेक्सननि खोथाया बिदिसो मानि थाखायथो बुजा हरखो थार घटनाखौ खिन्था मिजिं दायाथ' न'आव थाला नालाय रुम भारा लानानैसो थायो दा एलबाम प्रजेक्टआव डिरेक्सननि फैसा बिदोंमोन जोंथ' आगोलाव फिनिश खोथा रायलायदोंमोन नालाय ओमफ्राय बिदिनो गुदुं जालायबाय आंबो जावबाय आं सानखाथारदोंमोन बिदिनो जागोन होननानै नोंखौ आगोलावनो एफा मोजां बुजायखाबाय बेफोराव गोसो दाहो होननानै महर फाननानै जानो नागिरनाया दालाय मानोथो खावलाय बुलायनाय बुजा हरखो आंलाय मोजां जाथारगोनसो सानदोंमोन थै बाथो आंहा बेफोरजों सोमोन्दो गैलालै गोसोखौ फिसा दा खालामसै फरायनायफोरखौ गोसो होदो एबाराव फेल जानांगौबाथ' लासिं सिं जाथारसिगोन आं दुगैसै खर'आनो जाला दुगैहैदो एसे फ्रात फ्रिट थादो बेखार 10,000 गोजो लस खालामहैबाय बे बेखार एलबाम बानायनायफोरखौ गोसो दाहोसै नोङो खामायनायनि लामायानो गैखाया जेराव गिदिर साख्रि लानांगौ नोंहा नोंनि नोम्फानि आंनि नोंनि मान सन्माननि खोथा दं सासे फरेस्टारनि फिसायानो गानावला जायो ज' खारथां माथां जाबाय लाब गैला गोरों मानसियाबो सिखावजों रायजायोबालाय मा जानांगौ
हाबिदि फंसे सौजानायावनो मोजां जागोन होननानै मिन्थियोब्ला आंनो सौगौमोन ना आं नोंखौ मा होननानै बुंबावनो रं नाम्बारा बिदिसो नोंनिया नोंनि नंफायाबो थगायनानै हिनजावजों खारलांबाय आं नोंखौ हारसिङै फेदेरबोबाय फोलावबोबाय आरो नों बेखौसो सोलोंबावदों बे हिनजावफोरनिफ्राय थगायनानै फैसा लाग्रा मादै प्लिज दा बुजिना आरो नोंबो सासे खर' गैयै सिख्ला मा नांनानै फैसा लानांगौ आरो थगायनोसै नोङो आदै इया बे हिनजावनो गोथाव गोथाव जाहोनायाव बिनि गिफ्ट बायना होनायाव बेसे खरसा थांदों आंसो मिथिगौ आरो उल्था उल्थासो बुंबावदों नोङो आदै गोसो जानानै जाहोनायखौनो हिसाब लायो माबायदि मोजां मोननायसो बेलाय गोसो जाबानो थोलायनाय साबसिन मोनबानो गारलायनाय आं मिथिया नों माबायदि फैसाखौ हरो फिन आरो नों बेनो फैसाखौ मारै मोनो नों बेनावनो सों आं बे थगायसुलानि बिमा नंला आयै प्लिज बिदि दाबुं आंखौ निमाहा होदो आं नोंनि सन्मानखौ सानालासिनो बिदि दाय मावफ्रांबाय एन्ड आइम सरि बिथराय इट्स अके आं नोंखौ थगायबाय नोंलाय दा मा खामायनायनि फैसाखौ हरफिननो हानांगौ आंथ' हरखाया आरो आंनिफ्राय गरसेबो मोनखाया नोङो आयै प्लिज आंखौ बिदि सिया दा खालाम दुखु मोनो अ दासो दुखु मोनदों नोङो आरो आंहा दुखु मोना नोंबो नोंनि नोमफा बायदि आखल देखायनो प्लिज मम नोंनि अनगा सोर दङ आरो बाबायाबोथ' जोंखौ बावगारलांबाय आंखौ बिदि सिया दा खालाम आंबो बाबानाव फैसा बिनो हाया नोंनि मान सन्माननि खोथा दं आं नोंखौ मोनसेल' खोथायाव हेल्प होगोन मा खोथा आयै नों दिनैनिफ्राय बेयाव थानो मोनला नों नोमायावनोसो थांनानै थाहैनांसिगोन गुवाहाटियाव नों बेयाव थांनानै टिउसन लाहैनांगोन आरो एन्ट्रेन्स होनानै पास खालामनानै ओमफ्राय एडमिसन लानानै मोजाङै फरायनानै फैफिनबासो नों आंखौ बिमा लेंनो मोनगोन मिथिबाय आयै प्लिज बिदि नङा प्लिज आयै बिदि दा खालाम येस अर नो आयै प्लिज बिदि दा खालाम आंनि मेथाइनि प्रजेक्टआ थाबथागोन आरोबाव मोनसेबाव बाथ्रा जुदि नों बेफोर फाल्तु खामानियाव गोसो होबावोब्ला हिनजावफोरनिफ्राय थगायनानै फैसा लाबावोब्ला आंनि गोथै सहखौसो नुनो मोनसिगोन नोङो मिथिबाय थुलुंगा दागाबसै आं बिदि जागोन होनना सानाखैमोन थुलुंगा प्लिज बिथराय नों बे फैसाखौ मोनफिनगोन नाथाय प्लिज बे जोंनि न'आव बे जिउआव दा हाबफै आरो अन्नानै आंनि फन नाम्बारखौ डिलिट खालाम थुलुंगा आइ एम सरि ओइ नै सफैबाय बे लामाया लामा नङा बे जामाया जामाय नङा ओइ जौ फाग्ला मेगन गैया नोंहा बे लामाखौ नायनो आंसो हारसिङै जाखो ना नोंसोरखौसो बुरजा नुखोब्रा ओइ बेटा मा गोरोंलायदों नोम्फानि लामा मोनदों नों बेखौ जायजोंनो मोनो बेजों सौदावनो माथो जाखोब्रा मा गान्दा गावनो फैनायथां माथां आंखौसो जमखो ओइ बेटा हाय माथो जाखोब्रा मा गोदाव सोराव बेटा गावखौनो गाव बिराद गिदिर डिरेक्टर मोनदों नामा नों ओइ डाइरेक्टर र' नोंखौ एसे साजायनि ओइ साला मोसौ डाक्टार अ सरि मोसौ डाइरेक्टर नै साला आइनि
बे डिलिक्टरा बिसिबां गिलिर माथो जाबाय थादोंब्रा मास्तिनि बेटाफोर माथो जादोंब्रा माथो जादोंब्रा हैया होद what hey hey मोसौ हिर'लाय नों अबेनि हिर' 훔쳐라 지금 호잇 베타셀 스카웃 후살라 후 부킴나 후 흐야 허찰라 시마 호잇 기내라 발라 호잇 샷살라 소이마 아이 베타 디렉tor 야 모셔 디렉터라 아이 베타가 베타 후살라고 허이치라 후보이시 후리살라고 베타 세븐이자 간 발라비 아이 베타 만지마 मा जाखो नों सैमा डाइरेक्टर एबार फार्स्टआव नों गन्थंल' बुख्रुबजाबाय नेक्स्टआव नोङो थिखो बुख्रुबजोबगोन जों सैमा नेक्स्ट टाइमाव दासो मोननै सालाय खामानि गैयालै सिनेमालायनि मानसिफ्रा देग्लिजों पुरुषमाखौ नायनो हिन्जाव गुन्दा गोजा गासिबो सालाफ्रा जाखाया गेबेब्रानो जेराव मा नोंसिनि बुंनाया जाबायबो मेंबाय आंथ' मेङाखै हाब नों दा बै थुदु गोबाव हो याय चाला बेटा थै नों
आइजौ नोंखौ मानसिया मानो एसेबां मोजां मोनो आंनि लाइना मा गाज्रिमोन नोंखौ बायनानैबाबो लोङो नाथाय जोंनि सिनेमाखौ मानो फ्रियाव नायनो लुबैयो ओंखाम उखैबायमोन लैसौ सुबुंस्रि I love you very much दा आं नोंखौ गोबानो गोसो जाबाय बे जिउआ जिउ नङा बे संसारा संसार नङा हेल' आंकोल मिजिं दंमोन नामा नों सोर मा खामानि दंमोन मिजिंजों मिजिं नङा बे नङामोन होनबा ए सोरमोन अ आन्टी आंनो मिजिंखौ नांगौमोन ओमफ्राय मिजिं ए जोंजों थाला बियो भारासो थासै आइसि एड्रेसखौ खोन्थानो हागोन नामा मा खामानि दं बे गोदाव सोराव मानसिजों नोंबो सिनेमा लाइननि मानसि नामा जोंनाव बे लाइननि मानसिखौ जों हाबहोआ बिखौलाय मानोथो रायखो बिहालाय खोथा गैया बाथ्रा गैया मानो रायजानांगौ जाखो सोर मिथिनो सोरजों थाबायोमोन बियो एक्ट्रेस लागोन होननानै माबा माबि गाज्रिसो खामानि जायाखैथ' जों हले बेफोरजों लेनदेन गैया खोथायाथ' बिदि नङामोन आंकोल आं दादा मिजिंजों मोनसे खामानि दंमोन बिनि थाखायसो फैदोंमोन आं जोंहा बेजों जेबो सोमोन्दो गैला नों बेलेग जायगायाव नागिरहैदो थेंक इउ आंकोल आन्टी गोदै गोदै बुंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थाथ'दो गावबागाव खामानियाव थांदो Ada Mijing, Ada Mijing, Ada Mijing, Ada Mijing, Ada Mijing, Ada Mijing, Ada Mijing. Ada Mijing. Mijing, Ada Mijing मा जाखो? मा जाखो ब्रादार मिजिंखौलाय? आं मिन्थिया। ब्रादार मिजिं! ब्रादार मिजिं! मिजिं! ब्रादार मिजिं! ब्रादार मिजिं!
मिजिं आयै फिसा मिजिं आयै फिसा मिजिं नों मानो बिदि जाखो आंखौ मानो गालांनानै थांखो मिजिं मिजिं नों मानो बिदि जाखो मानो बिदि जाखो मानो जाखो ada mesin pelatonaik फैसा साराजाखौसो होनो फैदोंमोन दागाबसै दे दागाबसै मानसिफोरनो खबर हरनो